ओइ बिमा इसे बोलो होदोलै दाउआ गलांबा माखौबा जा नोङो हे सयथिबो साला जांगिलाखौ मानो फोजायाखै आयजु गामि सिखारा माथो दानो आदाया मैया हरावसो न'आव बाहा लाफैदों सिरि थादोलै सानैबो सयथि ओइ बिमा सिरि थादो सयथि इसोर दिनै हले बे दाउआ आंनि उदैयाव गामोन हले बै फायखानायाव सिरि था नोंबो हनै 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 बिरलांबाय होसो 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 हानाय नंलाहाय आङो बिफा गोलोमजोबथारबाय नोंसोर फिफा फिसा हमदो नै जाबावदो दाना दाउखौ सिमाङाव आसा दाख्लामसै मोगथाङाव बिदिनो खन्थाइ आवरायलायबाय थादो नोंसोर सानैया ओंखाम उखैनाया जाथारला आंहा सिरि थादोलै थ' होसोदो बोरो अबाव थांखो दाउआलाय मा आइ आफा आगै जुगामि मासे दाउखौनो हमनो हायासै नोंसोरो बरिया बेटा बरिया साब्बास साब्बास नुबाय बिमा दिनै हले आङो उदै बेग्रांलायजासे जागोन मिथिबाय ओमफ्राय नोंहा दासो थांखांनो रोंबाय सामफ्रामबो हर जाबासो न'आव सफैनाय सेंग्रा बैसोआवलाय बेफोरबायदिया एसे जाखायोना आयै माखौथो रागा जोंबाय थाखो नोंलाय रागा जोङाबालाय माथो बैसोआनो सासे गथ'नि बिफा जानो समायलायलांबाय सासे गुन गोनां मोजां बिहामजो लाबोना होफैबानो जासै बे हले सैथो फिसा दिनै बिहामजो दंनायमोनब्ला बे दाउखौ बेसे गोथाव जागौमोन आं फिसा बिहामजोनि ओंखाम संनाय ओंख्रि संनाय मोनजालांगोन ना मोनजालाङा जाखो माब्ला लाबावगोन जाखो नोङो बिहामजोखौलाय जागोन गासिबो जाजोबगोन एसे धैर्यल' हम नैबे नोंनि नोंसाला जांगिलाया सासे बर' फिल्मनि एक्ट्रेसखौसो बिहामजो लाबोगोन रुवान्थिखौनो मोनगोन ना मोनाथाय आरो एक्ट्रेसखौसो मिजिंथिदों नों बायदि फाख्रा सिख्राखौलाय सोर एक्ट्रेसा हाबा लानोसै आंनि गामिनि लोगो दांदुलिनि फिसाजो लुदुरगेखौनो जासिखाबायमोन लाया माथो आं बेबायदि मैदेर साइस मानसिखौ खावलायफ्राबा बुग्लेग्ले लेमलायनाय माथो अखासो हाहांलायबायब्रा बेफोरखौनो बासाय था नों आदुआ मालाय मिलिटारि साख्रि गोनां हौवाखौनो मोनबावबायसो बिमा बेदरा माबार संनांसिगोन उदैयाव एन्जरा खारखोलाय ओंखारलाय जालायलांबाय आरो आंहा टाउनावबो थांनांगौ दिनै समबार ना आगै बे आफाया समबाराव मानो टाउनाव थाङोलै जानो गावनाव सोंबानो जाबाय साननो गोनां खोथा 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 बस मिस्टार एक्सजों मिस्टार वाइआ सफैबाय आयै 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 मैयासो जाथारदोंमोन दिनै मारै जाखो वेलकाम मिस्टार एक्स मिस्टार वाइ आंनि सनानि देरायाव
नोंसोरखौ वेलकाम खालामबाय लामाफ्राव जेबो उसुबिदा मोनाखैथ' हाथफ्ला नोंथां लामाया ससे एसे गाज्रिमोन बेनि अनगा जेबो उसुबिदा जायासै यो बे लामा गाज्रि जानायाथ' सरखारनिसो प्रब्लेम आंहा बेवहाय जेबो खालामनो हाया जेखुनु खामानिनि खोथाखौ सावरायग्रोनोसै नामा मिस्टार हाथरपा जोंनि गेजेराव बिदिनो आन्दारस्टेन्डिं थालायोबा बयनि थाखाय मोजां जोंनि खामानियाव फोथायलायनायानो देरसिन हाथफ्ला नोंथां नै नोंनि पेमेन्टआ ड्राग्सनि क्वालिटिखौ बेबायदिनो मेनटेन खालामलांबाय थाबानो जाबाय Of course नोंथां don't worry be happy जों माब्लाबाबो डुप्लिकेट खामानि मावा आरो मावफेरनायबो नङा भेरि गुड नोंथां अब्ला जों आवगायदिनि बोथोराबो मोजां नङा जेरावबो पुलिस आरो सिआइडिफोर दंजोबो गिनो नाङा नोंथां don't worry हाथफ्लानि एरियायावसो दंफैयो नोंसोरो आंनि पारमिसन नङाब्ला आंनि एरियायाव मासेबो एन्जरा हाबनो हाया नो नेभार साहाफोर लोंलांदो आंनाव जेबो बुस्थुनि आंखाल गैया बस गाइखेरा गैलामोन आरो बिस्कुटखौबो एन्जरफ्रा अरख्ला लांजोब्बाय सिनियाबो एसेल'सैमोन नै सारमोन बेखौनो लोंसाबदो दे जों लोंथ'ला गोबाव जागोन थांलायदिनि नामा Hey come here you rascal Yes, boss. गाइखेर गैया बिस्कुटखौ एन्जरा जाजोब्बाय माखौथो जाखो नों एन्जर जाखोन दासै बस आंखौ आलासिनि सिगाङाव लाज फोनांनो नोंहा जोबोद इन्टारेस्ट मोनो ना नोंमारगौलै बस गाइखेरा गैमारलामोन आरो मा होनबावामोनलाय नोङो सिनिबो गैबावला आरो मा होनदोंमोनलाय नोङो हा जेब्लायबो आलासिनि सिगाङाव आंखौ असनमानल' खालामो ना नोङो सरिलै बस सरि ना मा होनदों हा र' नोंखौ यो हेलौ हेलौ सार नों थेंगोना डाइरेक्टर सार ना औ ओमफ्राय सोर जाखोमोन ओमफ्राय मोजां ना खबर सबर गेजेरावनो ओमफ्राय सोर जाखो सिनायासै आं सार आं सुजित नों आंखौ सिनायनाय नङा ओमफ्राय सार नोंनि एलबाम शुटिंफ्राव चान्स मोनबा गागौमोनलां सरि नोंथां आंनि आर्टिस्टखौ आंनि प्रडिउसारासो बासियोलै आं बासिया देब्रा सार नांगौबा फैसा होना गागोन ना मा बेसेबां नोंनि बिलाय हेलौ सोरमोन ओइ गेदेर गुप्ता सार आं सुजित ओमफ्राय जोंफोरखौबो एसे चान्स होदोब्रा नोंनि फिल्मफ्राव हिन्जाव बोनायाव नांगौबा फैसा होनाबाबो गागोनलै गेदेर हाब फैसा होलायनानै गुन्दा रल गानसै नोङो औब्रा गेदेर एक्टरखौलाय बहा मोननो ओमफ्राय गेदेर 5,000सो लादोब्रा अके ओमफ्राय एक्ट्रेसखौ खावलायाव स्राय खुदुमनायनि सिन होदोब्रा आंनो खेबसेयाव नोंना एक्टिंआ जायाबालाय साम'खौनो जा गोथाव सोखायो आङो बेलाय मा गिदिर खामानि बेलाय गेदेर हावलाय हाबसोलायना खुदुमोन आं सुपार हिट जाखागोन सिना
फुदुंनाय सिन नांगौब्लाथ' 10,000 लायोलै फंबाय आरो खनले जुदि रिटेक खालामनांगौब्ला खेबगासेयाव जोङो 1,000 लायो दा नोंबा खनबेसे रिटेक खालामगोन हाब एफा बुरजा फैसा गेदेर गुन्दा जानायनि 5,000 जासिखाबाय आङो आरो खेबगासेयावनो 1,000 लायोबा पकेटानो खालि जाजोबगोन माथो आरो एक्ट्रिसा खावले खुदुम जायाबालाय नोंजों बेखौबो बुरखायनो थाखाय 5,000 हरनांगोन नों एक्ट्रिसनो बेखौ हले मिन्थिखा दैयाव बारसोमनानै थैगोनलां नाङालै बिदिब्ला गेदेर फाग्ला दिनैसो मिन्थिबायलां खुदुमनायावबो फैसा होलायनांगौ आं नायग्राल' जानोसै नामा गेदेर सानसेखालि सासे मानसिया एक्ट्रेसजों बुजानो आरो सोबा जानायनि रलनि थाखाय जोंनो 10,000 जासिखांबाय अब्लाबो जों गनायाखै नंगौना नङा जाखो बिमाखौ मोनथों नांला खोमालै गेदेर अयनायद्राय जाबाय दे होमबा फंबाय आद्रा थासिगोन नोंनि सिमाङा खम लुबैदोंमोन नोङो खुदुमनो गैला गेदेर खोनानानै गुस्थियासो रानजोब्बाय फनखौ दोनथ'नोसै गाज्रि दा मोनसै गेदेर सौनायदोंसोमोन आं दोलाबायसो बबेनिफ्राय नाम्बार लानानै हरलाबायथाय बिदि मानसिफ्रा बिदिनो बुंहरनांगौ बिसोरखौ फाग्लाफोरखौ फैसा होनानै गुन्दा रल गानो सिनेमायाव टेलेन्ट गैया मा गैया ओमफ्राय शुटिंनि समाथ' खाथियाव फैथारबायमोन बै आं बुंनाय मोसाग्रा टिमजों रायलायबायमोन नामा नोङो नों खोन्थानाय मोसानाय टिमजों रायलायदोंमोन आं फैसा बारा बिनायनि थाखायनो केन्सेल खालामबाय आं एसेसो फैसा बाहायाबा बोरै जानोब्रा एसे मोजां लकेसनफ्राव लांदो एबाराव खनसेसो ओरैनोबा जोंनि शुटिंखौ खालि हाग्राबारिल' बुंथारो पाब्लिकफ्रा नांगौ समाव बे हाग्राबारिखौबो मोनालै र' मा जायो उनाव नायनोसै सोर नोंसोरो जोंखौ मानो जर-जबरदस्ति थिखोना लाबोखो सिरथा बस जों मेलन आरो हारावखौ लाबोबायमोन बस ओइ ओरै फैलाय बे सानैखौ थुखैना ओंखाम जाहोना माला गानहोनानै लाबो अके बस जागोन ओइ साला सोरबाफोर ओइ थ' होद मा एफा जबरदस्तिब्रा हाट सिरथा मासि जबरदस्तिब्रा नोंसोरलाय मा थुखैलायनाय माबा थुखै माबा थुखै जिराय जा मा गस्ला गुफुर गानहोलायनायब्रा जानोबोलाय मा गोथाव जाहोलायनाय बेलाय जा सिर जा ओइ स्लिम जाजोबखा होद बेदरा मेजेमथारलै मेजेमसो होनबावदों थाब जा थ' बस खामानिया जाबायमोन मिलन आरो हाराव नोंसोर मिथिगौ ना मैया थैयो आगानाव मानसिया थैयो खुगायाव आंखौ सिनायाखै आं खेरेन्दाय खेरेन्दाय बस निमाहा आं नोंनि फैसाखौ बुथुमखाजोब्बायमोन नाथाय उफाय गैयैयावसो हाथफ्ला बसनो हरग्रोनांगौ जाबाय फैसाया रेडि जाखाबायमोन नैबे हारावनो सोंब्लानो जाबाय सयथिबो खेरेन्दाय बस आं जेबोखौनो मिथिया आं आंनि बाहागोखौ बेनो हरखाबायमोन बिमाखौ मोनथों दिनैसिम जाय सुबुंफ्रा आंजों खेला खालामदों बे मानसिफोरनि गोथै सहआ हाखर सिङाव फबजादों मिथिगौ नोंसोरो आरो बिसोरनि जिउमाया सोरगोआव थांनांदों मिथिगौ आरो नोंसोरनाव एसेबो गियाखै
सार आं सैथोखौनो बुंदों नोंनि फैसाखौ आं बुथुमखाजोब्बायमोन नैबे हारावनाव सोंब्लानो जाबाय हे बेथ' थैबाय दाना आं सोरनाव सोंबावनांगौ आला सैमा बस आंखौ खनसे निमाहा होबावदो ओरै हाथफ्लायाबो फैसा बियो ओरै नोंबो फैसा बियो आंलाय सोर साबेसेनो फैसा हरखोबावनांगौ जाखो आंथ' फिसा फिसौ बिजनेस मावग्रासो मिलन नों जोबोद गिदिर गोरोन्थि मावबाय फैसाखौ आंनो हरग्रालासिनो नों बै खोमोन गैयै मावजि हाथफ्लासो हरग्रोबाय सोलाखे बेखौ लानानै थां आरो बेनि मेगन किडनि हारा मुरा गासिखौबो फानजोबनानै लाबो आंनो फैसाखौ बुथुमनानै लाबो निमाहालै आं आंनि हटेलखौ फाननानैब्लाबो फैसाखौ होफैथारगोनलै बस निमाहा होदोलै बस निमाहा हाथफ्ला नों आंनि खामानियाव बिराद हेंथा होगासिनो ना बारा सम गैला नों बारग'ला नैबे आंनि समायना आखाइजों नोंनि गोदनाखौ सेथ्थेनानै बुथाराब्ला आंनि मुङाबो खेरेन्दाय नङा हनै फैबाय सारा जात्रा नस्थ' आं मैयाल'सो ट्रेन्सफार जानानै सफैदोंमोन आंनि सानस्ला खाफालखौ नायदो फुंजानि आंनि फार्स्ट डिउटि दिनावनो आंनि एरियायाव मार्डारसो जाबाय दादुरा बेनोथ' जादों सार जा आराम थांखुना लायदोंमोन आङो दा गोथैखौ नुनानै जानोसो बागुलायबाय आङो हरदो आंबो थांखुआ दानखोमसे नोंहा दाबो सोराङाखै सोरांबाय बस सार गस्ला गुफुर आरो माला गानलायनाय बेथ' खेरेन्दाय ग्रुपनिनो खामानि जाथारगोन बिसोरसो बिदि स्टाइलाव मानसि बुथारो सार गोथै देहाफोरखौ पस्टमर्टमनि थाखाय लांनांसिगोन दां लांजासिगोनथ' आरो सार बे जाथायनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो दा जों बे जाथायनि सोमोन्दै बिजिरगोरनि इनभेस्टिगेशननि उनाव नोंथांमोननो मिथिहोजोबगोन अके थेंक इउ ओमफ्राय सार बे थैनायफ्रा हिन्जाव दंना गैया सार गथ'फोरबो दंना गैया लासै लासै मिथिलांसिगोन नोंथांमोना थांदो प्लिज ग बे मेडियाखौलाय सोर लेंहरलायखोलायब्रा दादुरा लेब लेब सोंबाय थायो फरिखाफ्रावबो एथ' सोंनाय फैया बे थैनायफ्राबा हिन्जाव दंना गैया आं बोरै मिथिनांगौ जाखो क्राइम सिनावनो दासो सफैदों आं उफाय गैया सार बेनो बिसोरनि खामानिया दादुरा आरो दानखोमसि आंनो इनफरमेसन नांगौ बे खेरेन्दाय ग्रुपआ सोर बिसोरो जेसे गिदिर गें बा आतंकबादियानो जाथों आयेननि देरसिन रावबो जानो हाया साफा साफा हमनानै बिसोरखौ न' गोजानि आलासि खालामनांगौ सार बारा जाथारबाय बे खेरेन्दाय ग्रुपना ड्राग्स गान्जा किडनेपिं एक्सटर्सन आरो दंफां बेफारि खालामग्रा जाजोब्बाय आरो सासे दंबावो सार हाथफ्ला गें बिराद उतपात खालामगासिनो दासान्दि अ आइसि बिसोरो दाबो मिस्टार बलदनि गोहोखौ मिन्थियाखै दिनैनिफ्राय आइ मिन दानिफ्रायनो बिसोरनि रंजानाय मोसानाय गासिबो जोबजोबसिगोन बारा जाबाय नामा दानखोमसि आंनि डायलगा जायाखै सार बरिया जादों डायलगा दे मोखां नायलायनायखौ बन्द खालामदो खामानिया जुरिजेनदो मेगननि फावथिना जों नों मा फोरमायहरदों खाथियाव फै नों साना
फावथिना जों नों मा फोरमायहरदों खाथियाव फै नों सना गोरबोनि खोथाखौ फोरमायहरनो सानदों आं बुजिदोंना नों सना गोजावबाय आं नोंनि हायनायाव गोदोलांबाय आं नोंनि अननायनि लैथोआव फाग्ला खालामबाय नोंनि महरा फाग्लि जाबाय आं नोंनि हेन्डसाम महराव You make me crazy नोंनि जारौ गुस्थियाव खेबसे खुदुमनो दुंहाव बिखायाव नोंखौ गोबानो गोरबोनि अरखौ नोंनो सुफुंदों सिखिरि जानानै आं बिदैखौ नों सोबफैदों हाथासि गोसोखौ नोङो दा एदाव आंना गोसोखौ नोङो सुग्लायहोगोन मेगननि फावथिना जों नों मा फोरमायहरदों खाथियाव फै नों सना गोरबोनि खोथाखौ फोरमायहरनो सानदों आं बुजिदोंना नों सना गोजावबाय आं नोंनि हायनायाव गोदोलांबाय आं नोंनि अननायनि लैथोआव फाग्ला खालामबाय नोंनि महरा फाग्लि जाबाय आं नोंनि हेन्डसाम महराव जावलिया गोसोखौ नोंनो अनसायदो रानस्राव बिखाखौ नोंनो सिग्लाब होफैदो लाइमोन सोलेरखौ नोंनो बिलिरफैदों दुंहावनाय सोलेरखौ नोंनो सुग्लायहोफैदों बोदोर गोसोखौ नोङो दा एदाव आंनि हास्थायनायखौ नों जाफुंहोगोन मेगननि फावथिना जों नों मा फोरमायहरदों खाथियाव फै नों सना गोरबोनि खोथाखौ फोरमायहरनो सानदों आं बुजिदोंना नों सना गोजावबाय आं नोंनि हायनायाव गोदोलांबाय आं नोंनि अननायनि लैथोआव फाग्ला खालामबाय नोंनि महरा फाग्लि जाबाय आं नोंनि हेन्डसाम महराव काट बरिया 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 हाय हायना दा फ्रिबा बेरायनो थाङो नामा फिल्माव एक्टर जाबाय मोगथाङाव जानो दानाजा बरिया हिट एक्सेलेन्ट नाथाय एसे फैसा गारबावनायमोनब्ला सुपार दुपार हिट जाबावगौमोनलै सार ओइ टेंगोना भाई खोथाखौ एसे बुजिब्रा जोंनि इन्डास्ट्रियाव इसिबां फैसा गारनानै लाब गैया जा एसे दं बेजोंनो नाजानांगौ है सार नोंनि खोथा बुंनायफ्राबो साल खुन्थानि रोदा नागिरनाय बायदि जायोलै फैसाया दंफाङाव रज'वालै भाई सानै हयैसो बाहायनांगौ जायो मा डाइरेक्टर प्रडिउसार आंनि फिसाजोखौ बिदि सान्दुङाव फोरानबाय थानोसै जोब्बायमोन मेडाम ए मेथाइनि शुटिंआथ' जोब्बाय दा माखासे शुटिंनि प्लेनिं खालामगासिनो दङ ओमफ्राय एग्रिमेन्टनि मथेबाथ' दिनै 30,000 फैसा हरनायनि डेट दंमोन दङ मेडाम फैसाया रेडिखा ओमफ्राय बोरो फैसाया दाबो माथो फैसानि मोखांखौनो नुवा हारे मेडाम नों माखौ सिन्था खालामबाय थादों मोनगोन ना फैसाया दंखायो
फैसाया दंखाथारो नों जेबो सिन्था खालामनाङा थ' बिदिबा थ'। साहा लोंहोहैदो थ' मेडाम हायना आंखौ हगारदो नों मा खालामनो सानखो आइदि नों आंखौ बिराद खस्थ' होबाय थायोना आदै फाग्लि आदै साजोब्बाय आदै आदा सरि मानाब मा जालाबायखो नोंहालाय जालायबाय नोंना बेरामा बिमा गदाय आंखौ नुनानै आंखौसो मोनलायबाय आखायानो साजोब्बाय आंहा नोंनि बिमा गदायखौ नुब्ला गोबोरखि लानानै सानलानसो जायो आङो बिनि थाखायनो नोंजों बुजाबाय थानांगौ जायासो सरि मानब बिखौ नुबानो आंना थैयानो गोदौजोबो दे जाबाय मेकआपखौ फुगारना होग्रोनोसै आङो दानो मा रांखिना नुफैबा आरो उनाव लायगोनलाय आम सरि मानब दे थाब खालामदो खामानियाव थांला नोंहा बे मबाइलजोंनो गोजोनबाय थानोसै रलै आयै नोंहामजोंनि गोदान मिउजिक भिडिअ ओंखारनायखौ नायदां बे एक्ट्रिसनि पस्टारखौनो लाबोनानै हाबा जाफैदो नोङो आदुआ मोना माथो नोङो बे एक्ट्रिसखौ मोजां मोजां खोथा बुंब्रा आयै मा गावनि फिसाखौ साव होलायबाय थाखो खम समायगोन नोंसोर सानैखौ बिहामजो बिखुनजो जानो मोनहास'यै हाथरखिखौ मानो थुख्लायनो सानबाय थादों नोङो फिसा गासिबनिबो खाफाला सनानि आखरजों लिरजाना हरजायाखै गावनाव जेसेबां बोलो दं इसिबां अजनखौल' थिखोनांगौ फिसा नङाब्ला खैफोदखौ बरायनायसो जागोन आदा साया थाब लोंदो आरो आंखौ कलेजाव दोनलांदो अखा हानायफ्राव कलेज थाङो थां गोख्रै ओंखार थां टाइम गैया आंहा लाजियाबो नोंनि साहा फुदुंनांगौखायसो लेट जादों अबाव न ओइ बिमा बिमा दिनै खुमब्राजों हांसोजों जानोसैलायलै ओइ बिमा नै खुमब्राजों हांसो संदो आं दुगैनोसै ओइ आगै जुगामि आं लामायाव नेगासिनो दं थाब फै मेगननि नोजोराव दे आदा थाब फैदो आंहा एग्जाम दं नोंसो लेट खालामदों दा गाहो दे आदा थाब सालाय ला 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 हनै आदा साइकेलासो सिगां थाबोलायलांबाय दे ओंखारदो नानि दे थांदो आदा थांदो हनै जांगिला सफैबाय जांगिला मानो एथ' लेट फैखो पार्टि नायनो फैग्राफ्रा थांफिनबायसो इम्पर्टेन्ट खामानि दंनो नेयासै दायो फन हरफिनगोननो एन्टेना आसोला गोदान एलबाम नायनायाव मुखुबथार खोमालै हायना एक्ट्रिसनिखौ हैद जाम्बा बाजायना दे दा मोनायाव सिमाङाव हायना एक्ट्रिसखौ नुबाय बायबा बाजै लेंगोन आं नायालां बिनिखौ ओइ एन्टेना नोंनि मबाइल हरलाय दहाय फैनाय मानसिफोरनो फन हरनां आंना रिसार्ज जोब्बायलै
नो दासो सफैनानै फनसो बिबावदों मेगननि फावथिनो हैद फाग्ला दामनायखौ दोनथ' बारा डाटा गैला आंना रथ'लाय भिउस बारायना होनो आङो साबस्क्राइब आरो लाइकबो खालामना होबावसैसो ओइ नाथुर नोंना मबाइल हरलाय भिउस बारायना होनो आङो दहायनो नों मबाइलखौ बिगोन साननानैनो नायखांबाय आंहा लाइकबो थुना होबावबायसो आं दानो दानजोबगोन र' नों लाइक साबस्क्राइब खालामना होनायफोरखौ लाइक थुना होबा नों थैगोन आरो एन्टेना गेसाव हरदेरोलै चेनेल मालिकफ्रा नाथुर बोराय जाम्बा बिदिना नोङो एन्टेना आंनि आरो हायनानि हाबायाव लिंहरा आं नोंखौ जायाब्ला आं जामारां ओमफ्राय आसोलफोर मा जायोमोन साजों सिंग्राजोंखौनो लाबोदो आसोल ओइ आसोल नोंना मबाइल हरथ'लाय आंना मबाइला बेटारि गैया चार्ज होगासिनो दे दा चार्ज होखांबा खोन्था मा फंबाय कलेजाव नामा औ आदा फंबाय मबाइल लाबाखै नामाब्रा फंबाय आइ आफाया मबाइलखौनो बायना होआखै आं दाबो थाथ' आदा हायना एक्ट्रिसखौ नों मोनला मालाय बयफ्रेन्ड दंखायो जोबजाबाय सोरनाबा हायना एक्ट्रिसखौ नों मोनला मालाय बयफ्रेन्ड दंखायो हायना एक्ट्रिसा खामानियाव उदाया आफा आं दिनै आइखौ जोबोर गोसोखांदों आइया दिनै गोथाङै थानायमोनब्ला बेसे गोजोन जागौमोन जोंनि न'खरा उन्दैयावनो आइया जोंखौ नागारना थांबाय आरो नोंबो गोथाङै दंब्लाबो गोथै बायदिसो जाना थाबाय आंखौ बिमानि अननाय मोनथों होननानै नों आइ गथायखौ लाबोबाय नाथाय दिनै बियो जोंनि न'खराव पिस बायदिसो जाना थाबाय उदां फिसा बे फेना अन खालामलाय बे हायनायालाय बहा थांखो ओंखाम संदोंना सङाखै जाखो बेलाय ओंखामखौ संनो थिननायालाय संदोंना सङाखै बेलाय बे बेमारि मानसिजों बिदि गेलेबाय थानोसै माखौ एथ' मेगन बेगरबो नायबाय थादों नोंलाय बिफा फिसा समायलायदोंथ' बाथारबायसो आङो थैबाबो हामथारसिगौसो आइ मा बुंनाय जादों बे गावनि फिसाइखौनो बिदि बुंनो एसेबो लाजियासै माखौ लाजिनांगौ आंलाय हाबानि उनावलाय दोमफा मोजाङालाय माथो होनो हादों आंनोलाय बे सम्पति एसेल'खौसो होनो हादों बिनि अनगा माथो होनो हादों बेल'सो मुं खालामना होनो हादों आंनो सम्पतिफोरखौ मोनजोबनानैबो नोंनि गोसोआ एसेबो गोजोनाखै आयै आं जे एसे खस्थ' खालामनानै एक्ट्रेस गानानै फैसा मोनो बेफोर फैसाखौबोथ' नोंनो लाजोबो खोनासंलाय बयबो लाजि गैया मा होनदों खोनाबाय उदां फिसा नोंनि नोमफाया आंजों हाबा जाखांनायनि बोसोरसे उनावनो बेमार जादों नोंनि गाननाय जोमनाय बेरायनाय फरायनाय गासिबो नैबे नायफाथिसो नायदों मिथिबाय आंनि अनायावसो नों दिनै एथ' गिदिर एक्ट्रेस जानो हादों आरो नों फैसानि खोथासो होनबावदों दा नों सिख्ला देरबाय खामायहांबाय नोंनि खामायनायनि फैसाया नोंनि नोमफानि बेमारनि मुलि बायनायावनो बाहायजाजोबो मिथिबाय आंलाय मानो आंनि फैसाखौ बाहायनांगौ आंहाबोथ' फिसा दङ ना मा आंखौ नोंसोरो जों बिमा फिसा सानैखौ नोंसोरनि मैला सुग्रा दाहोना रुवाथि बाहायनो सानदों नामा आरो नोंनि हाबाखौ सोरखौ खुना हरग्रोनो बायदि मोनदों नोंलाय उल्था उल्थासो बुंनो फैदों एक्ट्रेस जाबाय नालाय न'नि एसे खामानि मावनो थिननायखौनो देहायाव नांदों थौ फिसा दिनै बे न'खराव ओंखाम मोनजानाय नंला आं थांलालै फै होनदों थौ होनदों बाहेरायाव जानानै फैनोसै सेलेब्रिटि जाबाय नालाय नोंना नंबावा बिदि बुंजानोसो फेदेरदों आङो लासिं सिं थौ
आं सहायनो हाला आफा नों गदायोब्ला आं नोंखौ गुबुन जायगायाव लानानै थांसै उफ मा जाखो शुटिंआ मानो दाबो जायाखै एक्ट्रिसानो दाबो सफैयाखैबालाय माबोरै शुटिं लानांगौ जाखो बिमा गदायजोंसो माबा दावराव जालायबाय नामाब्रा बेलाय बिदिजों बोरै खामानि आवगायनांगौ जाखो एसिस्टेन्टखौ खबर लानो थिनदोंमोन आङो माबा लामायाव दं थांगासिनो सहैगासिनो बिदिल' बुंहरोनो हेलौ सारमोन आंखौ सिनायबाय आंसो सुजित खेबसे रल बिनाया फनाव आच्छा आच्छा फंबाय मा फैसा होनानै रल खालामनोसै नामा नोंलाय नङा गेदेत आं शुटिंसो नायनो फैदों ओमफ्राय गेदेत एक्ट्रिस दैयाव बारसोमनायनि सिन दंलायनो बेखौसो नायनो फैदों आङो औ फंबाय दंनायालाय दंमोन हनै माथो एक्ट्रिसा सफैबायानो एसिस्टेन्ट एक्ट्रिसा सफैबाय दे जागोन सार सफैबाय मेडाम आइ एम सरि एसे लेट जाबाय कम सरि लेट जाबाय लेट हायना थां मेकआप लाहैदो जागोन दे दिनैलाय माने एफा गोबाव जाखो बेनोसै फेमिलि इसु ए माबाफोर जालायबाय नोंस्रा अब्ला रहाय नोंनिबो सम फैगोन आयु माइसि साइसलै एक्ट्रिसालाय सारमोन र' आं एक्ट्रिसजों रायलायहैनो नोंसोर थाथ' सार नोंसोर बुंनाय बाथ्राफ्रा सैथोमान नामाब्रा हाब बै खुदुमनाय सिनाव फैसा लायो होननाया नों फोथायाब्ला एक्ट्रिसनाव सोंहैबानो जाबाय बेबो पार्सेन्टेज लायोथ' नंगौ नामा ओमफ्राय बे मेकआप आर्टिस्टआ हौवाना हिनजाव जाखो सार थां बै मेकआप आर्टिस्टनाव सोंहैदो बेबो बिराद मोजां रायलायोथ' थां नंगौ नामा सार र' अब्ला आं एसे सुलाद लाहैनि मानाव माबा थाब थाब देलायहोदो दे टाइमा गैला ओइ सार औ मा खोथामोन खोन्थादो नावदोब्रा खुदुम जानोसै आच्छा नंगौ नामा हेलौ मेडाम आंनि मुङा सुजित माने मेडाम नोंजों शुटिंआव सोरबा जानायनि रलाव फैसा लायो होनलाय नों आरो खुदुमनायनि सिन थायोब्ला नों फैसा आलादा लायो होनलाय केमेरा रलिं बेसेसो लायो नों मेडाम एक्शन सोर खिथा नोंलाय बिदि फैसा लायो होननानै जाम्बा आदुरा दाना सोरबा जाबाय दा नोङो आइदै माथो सोबाना सरबायलै गेदेरफोर मा जाखो फंबाय मा सोमखे बेसे लाखो मेडामालाय सोबानायनि शटखौ फ्रियावनो सोबाना सरबाय माथो सार एक्सुलि मेडामा नोंखौ अडिशनसो लादों खोमालै फंबाय नोंनि खावलायाव सोबानो मोजां जागोन ना जाया होननानै दे फंबाय जों शुटिंखौ स्टार्ट खालामदिनि नों थांदो ओइ सुजित मा खबरलै माथो खावलाया गोजा जाखो नङालै शुटिंसो शुटिं सोरनि शुटिंब्रा अ हायनानि जांगिलानो खोन्थाहैनांगोन होनब्लाथ'
खेरेन्डाय नोंथां दिनैलाय बिफाखौलाय मानो गोसोखांखो सिखावनि सालाया खान्दा बिराद दुगा जादों नङासै नों हाथफ्ला दुगा जायाब्ला नों बायदि आदुआ जानोसै नामा आं ओइ मिस्टार हाथफ्ला मा सानदोंलै नों गावखौनो गाव हा सोरलै नों हा आंनि बसखौ जाम्बा बुंग्रा बेखौ बुंदां बेखौ दाफ्लेजोबगोन आं मिथिबाय सरलायनाय बिथा साला मोख्रा खानांनाय सोलाखैथ' नोङो सोलाखै नोंखौ नैबे बेलसाजोंनो देनानै माबादों होनना नोंखौ मिथिबाय मिनिमावल'सो नोंसोरो आयौ बे बेलसा बेसेबां गिदिर नों बुथे बोरमा फान्था दा हा बुरैनि दख'ना लामनायखौ खावग्रा हा दमदम लांफैलाय खाथियाव नोंखौ गोदानानै अमा फोरोंनाय बायदि अराव हांग्रा मिथिबाय नों बेखौ नुदों बेखौ नोंखौ बेजों क्रिकेटनानै सिक्स बुनो हायाबा हाया आंनि नामाबो बुथे नङा र' नों बेथा सिनस्रिफ्रा लोरिजोब्बाय गोनदांलै खर'फ्रा दोलाजोब्बाय गोनदां हाथफ्ला खर'आव होजाबाय नामा बेजाफोर सौजोबगोन आं नोंसोरखौ फै सौजोबगोन आं बिसोरखौ दिनै बुथे कन्ट्रल मबाइला खामजोबगोन ब्रेन खम्बानसो आं मिथिया सौजोबगोन आं बिसोरखौ नोंखौ गोदाना फैग्रा बिसोर नायगोन आं कन्ट्रल बुथे जिराय आइ खेरेन्डाय जाम्बा बुरबक उनाव रायलायसिगोन मा सानदों गावसोरखौनो गाव सिनायाखै नैबे बुथेखौ गोथाङैनो सावजोबगौमोन आं बिसोरखौ कन्ट्रल बुथे कन्ट्रल भिडिअ कलसो बियो कन्ट्रल सिगारेट सोबनो बुथे उल्था जाबाय बुरबक ओरैसो माथा गरम जाबाथाय रावखौबो सिनाया आङो ओइ साहा फुदुंना लायलाय बुथे बारा जाबाय बसांसो सरि बस सरि थिखिनायाव नांबायमोन ना सरि जिरायदो बस जिराय बस जिराय मेगननि नोजोराव ओइ फिसा आं थांबाय दै टाउनाव बे आफाया समबाराव टाउनाव मा लायनो थाङोब्रा एफाग्राब ओइ जांगिला हाब आदैया बहा थांनो आं टाउनाव मानसिया दुगैदों ओइ जांगिला माथो दुगैगासिनोसो मा जाखो ओइ जाम्बा दुगैनायाव दोनथ' मोनसे बुस्थु देखायनो आं नोंनो आं दुगैखायाखै र' देलाय माबा दुगैलाय हाब मा जाखोब्रा नोंलाय मासियां आथुर नोंबो खोथाखौ खोनानांगौबा लं थं खारलांबावगोनसो मा फाग्ला बुरनायनि आंलाय लं थं खारलाबायनांगौ जाखो खोनासं जांगिला जोंनि गामि खाथिनि माख्रा गामियाव शुटिं जागासिनो आरो बे शुटिंनि एक्ट्रिसा हायना मा होनफिनलाय खोथाया सैथोबार नामा फोथायाबा थादो आंहा हारसिं शुटिं नायनोसै बिदि नङाब्रा दार्लिंनि शुटिं जादों ओइ साबोन डिस्टार्ब ओइ मैला ओइ ओंखारला शुटिं नायनो Shooting.
हायनानि शुटिं हा माथो बाबुमोनसो औ मादै ओमफ्राय हाथायनिफ्राय फैदों नामा औ दा मोनानि खरसा लायदोंमोन आङो हाबा बहा थांनो एफाग्राब रंजा बाजा नोंहामजोखौ नायनो आयै माख्रा गामि खाथियाव शुटिं सोलिगासिनो हाबाखौनो जायाखै आरो बिहामजोसो होनबावदों नोंहामजोखौ लाना फैगासिनो आं थाथ' आयै बाय बाय शुटिं दावरियासो गथ'आनो शुटिं ओइ नाथुर ओइ थुथु ओंखारदोल' नों ओंखार मा जालायखो थाब फैलै मा हुदाखौब्रा आया बे दखाना फै जेबो जाया फै शुटिं हायनानि शुटिं मेकआप जल्दी दे एंगेलफ्रा मोजां नांना लाखा यस बरिया बे लेभेलावनो लादे दाहाय खिन्थु ओइ हाट माबायदि मोनदों गोसोखौ बेलुनाव बार सोनाय बायदि मोनलायबाय ओमफ्राय मेगना आल्ट्रा एचडि कालार टिभि बायदि मोनलायदों ओमफ्राय सागासिनो आथिं बुखुद सरि हनै हायना एक्सट्रा सरि हनै हायना रायजोफोर एसे साइड जाना होलायदोलै जों शुटिं खालामगासिनो दंना बिराद खस्थ' मोनबाय एंगेल दानो बिराद खस्थ' मोनबाय गावबा गाव न'आव थांलायदो गावजों गाव एसे बुजिलायदो जागोन मा एसे समायना नोंनि महरा मा एसे रमायना नोंनि महर मुस्रिया नोंखौ खेबसे नुनायावनो दैखराव बाल्थिं गलांनाय बायदि मोनलायदों आंनि गोसोआ वाह जादोंथ' सलिड लिकुइड गेस गलांनाय बायदि जाखादों आसोल खन्थाइया नों बायदि दैखरनि एम्बुआलाय बबाव मोनोलै हायना एक्ट्रिसखौ मा मोना बेलाय गावनो एम्बु सिथ्र' मोखां जाजायाबो नायजायाबो दाखुरा मोखां गिख'सो नों आंलाय मालानिफ्राय गिग्रा जाखो मोसासो आं मोसा लामानि सिमासो नों लामानि सिमा मालायनि हाबायाव बेदर सेलायना अरलायग्रा आंखौ सैमाजोंसो रुजुबाय नोङो एथ' इनसाल्ट लोगो गायजो गबाय नोङो देलाय दमबा गाबोन रायलायना देखायलाय नोंनि गोसोनि खोथाखौ फोरमायना देखायलाय नों फोरमायना लानो हायोब्ला नोंखौ लामा सामायाव लोगो मोनब्ला गोलाव जाना खुलुमगोनलां नङाबा माथो माबायदि मोजां मोननाय बेलाय फोरमायनानैबो लानो हालायि
मा बुंनो सानदों नोंसोर हा आंखौ गिखौ सानदों नामा औ नोंसोर सानैया आंखौ बिदि सानबायबा आंखौ गिखौखौनो सानदो गाबोन रायलायना देखायलाय हाय नेटवर्क गैयि एन्टेना माखौ एग्रांबाय थादोंलै मा खालामनांगौ बुं दानि खालामनानै दिन्थिगोन आं हौब्ला गामि खाथियाव दंफैयो नोंनि हायनाया फोरमायनानै देखायलाय दा बाजे हायना होन बाजे दे दा मोनानि 12 बाजिनिफ्राय होनगोन आङो देलाय लोगो हमना नोंनि गोसोनि खोथाखौ फोरमायना देखायलाय लोगो हमनोल' नाय नैबे फान्थाव गेलेया मा खालामगोन नोङो देलाय नायनि डायलग मास्टार ओरै फै बोरमा फान्थावफोर आंनाव मोनसे प्लेन फैदों आंनाव मोनसे आइडिया फैदों खोनासं दे जाखांलायबायबालाय थाब थांलायनोसै औ ओमफ्राय हायना दा थाब उन्दुबानो जाबाय जेरावबो दा थांसै ओइ माथो ओंखामसो जागासिनोब्रा र' दसे नेथ'दोब्रा जाखांखासिगोनदां ओइ मानब लाबलि मेकआप आर्टिस्ट ओंखामा थाब जा थाब उन्दुनांगौ थोद सोरथा मालाय ओंखाम जाफुनायफ्राव नै थाब जाद' दानो रायजागोनलाय आंहाबो ड्रेस सोलायथारनांगौ मोनामजोबथारबाय है आसोल ओंखाम जाखांखासिगोन खोमालै दसे नेथ'नोसै नै आंहा जाखांबायबो गावस्रासो थाबखौनो जाबावा आंहा ड्रेसखौ सोलायनांसिगौहाय है मा दाबो जोबनो रोङाब्रा जाखांखासिगोन खोमालै दे जाखांबायबालाय सिखारलायदिनि दोनदो दा मावग्राफोर साफा खालामदो दे है थाम्फैफ्राबो डिस्टार्बलै जि अरबाय साला दे बिदिबा हायना थाब उन्दुदो बाय बाय गुड नाइट माथो दाबो रावबो फैदियाब्रा आयु हासुंखानायबा हाथारला बेरफ्रुथारसिगोन आयु है बैनो दा मेकापमेना बेखौ लागायनोसै दिनै है मानसिखौ थिखोनांसिगोन ओइ डिरेक्टर सार नों मेकापमेन मानबखौ नुदों नामा आंबो नुवाखैथ' बिदिजों माबोरै जानांगौ जाखो माथो दाबो सफैदिया फनानो सुइसअफसो जानानै दङ गोसोफोरखौसो उरांफारा मोनजोबथारबाय आं निशा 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 सफैलायबाय निशा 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 समायना निशा रमायना निशा आंखौ नायहर आं निशा हायना सोरफावनो फैबाय निशा निशा गोसोखौ खावनो फैबाय निशा निशा हाय शुटिंआ बेयावनो जागासिनो ना सोर जाखो नोंलाय आंथ' सिनायासै नोंखौ आंनि मुङा निशा निशा होननानै बुङो मानबा आंखौ गावनि जायगायाव मेकआप खालामनो थिनहरबाय आच्छा मानबालाय बहाथो दं मानबा मोनसे एमारजेन्सि खामानि ओंखारनायखाय मैया हरावनो न'आव थांनांदों ओमफ्राय दा गावनि बदलाव आंखौ थिनहरदों आच्छा दे
लेट जाबाय नों एक्ट्रेसखौ देलाय होहैदो सरि सारमोन आं एसे लेट जाबाय बहाथो एक्ट्रेसालाय फै आं दोनलांनि थेंगोन ना सार नों शर्टखौ रेडि खालामदो दे जागोन दे आं दोनलांनि फै नै हायना मानबा सोलाबानो नैबेखौसो फाथायहरथ'दों दिनै खनसेखौ एडजास्ट खालामथ'दो दे हाय बिउटिफुल बिग फेन आं निसा दे होमबा थाब खालामदो एसिस्टेन्ट ओरै फै अके निशा राइट मेकआपखौ बहा सोलोङा होनदोंमोनलाय इउटुब निफ्राय नङा मानबनिफ्रायसो सोलोंदोंमोन आइ सी दे हारि आप आंनि जेरबायावबो एसे फुना होलाय एक्सकिउज मी मैम सरि आइ मिन आङो दसे बाथरुमाव थांना फैनि दाबो जायाखै मेकआपा माबायदि मेकआप आर्टिस्ट थिनहरखोथाय मानबा आफा खङानो मोनामजोबो उफाय गैला मानब फैजासिम बेजोंनो मेकआप खालामनांसिगोन सरि आं एसे नार्भास फिल खालामदोंमोन दे जाबाय दे टाइमा लेट जाथारबाय थाब खालामदो ओइ नाथुर मानसिया थैबायसो नामाब्रा दै मा थैलायबायनांगौ लासैसो होखादों खर'आव पुलिस केस जानांगौब्ला सेसलै सयथिबो सिनायनाय नङालै जोंखौ खुगाया मोजां खाथेना ला हनै सिरि मोनबाय आसोला ओइ सिरथा दावराव दा खालाम नङाबा नों थाखाय खैफोद जागोन सोर नोंसोरलाय आइदि आंखौ मानो किडनेप खालामखो र' दिनैनि थाखायल' जोंनि पार्टनारा नोंनि बदलै मेकआप हैदों हायना एक्ट्रेसनो थै जाम्बा बाजै हायना होन येस जोंना बन्धुआ बाजै हायनानो मेकआप खालामखांना गावनि गोसोनि खोथाखौ फोरमायनो थांदों आइदि स' प्लिज क'र्परेट उइथ आस हाब आंखौसो किडनेप खालामनो मोनबाय आइदि फारसेथिं खर' सानायाबो हाथारला प्लिज ना आंनि आखाइखौ एसे खुलिना हो खर'खौ एसे बिलिरनो आं खारा दे मिसख'ना जोबजासे जों बिदि खालामनो हाया सरि दे आइदि अब्लालाय नोंसोर सानैनि गेजेरावनो आंनि खर'खौ बिलिरनानै होदो जा सागासिनो ओइ नाथुर नोंनो बिलिरना होदोलै इथिं नङा ओरैजायसो
औ बेयावनो Oh my god. हैद बुस्थुआनो बोरैबासो गोनदालां नै नै जारौ I mean आदा ना मा होनो जोंना सासे लोगोआ हायना एक्ट्रेसखौ बिराद मोजां मोनो बेनिखायनो प्लिज कर्परेट Hey boss! Này, malah. माखौ दे एफा गुस्थिलाव हाबनानै सानाबखो हायना एक्ट्रेसजों आंहा एलबाम मोनसे गानो सिमां दंमोनलै बुथे फिसाब्लाबो बेल'खौ सिन्था खालामबाय नोङो बस हरै जोंनि खाथिनि लोगोआव शुटिं खालामगासिनो किडनेप खालामना होफैयो नामा बस फुल फिल्मखौनो खेबगोन ना हाब बिदि हायोब्लाथ' नोंसोरनो अमा 10 केजि लकेल दाउ 10 केजि ना 5 केजि गाबोननो जाहोगोन आं खामानिखौ जाबाय होनो सानदों बस नों गाबोन जाग्रा मुवाफोर बायनो थाखायल' फैसाखौ हरखादे ओमफ्राय नों गाबोन फुङावनो पार्लाराव थांनानै फेस वाश खालामजायो दे हिर' नुनांगोन ना बस हिर' इय अब्ला आं नोंसोरनो खाजा लायनो थाखाय फैसाखौ हरनोसै नोंसोर गाबोन फुङावनो लाना फैदो ओमफ्राय आंबो फुङाव थांनानै पार्लाराव फेस वाश खालामहैजानोसै आं नङाबा माथो बस उनाव एक्ट्रेसजों भिडिअ खालामना केरेन्डा गेंनोबो देखायहरनांगोन ना नङाबा माथो मेगन साहोनांगौ अब्ला हायना एक्ट्रेसजों लोगो हमनो मोनसिगोन आं इय जाबाय सार नों जेबो दाबुसै नों खामानिखौ साक्सेस जाबाय होनना सानना लादो नों गाबोन फुङावल' फेस वाश खालामहैदो पार्लाराव जोंबो ओरै थांसै किडनेप खालामनो ओमफ्राय बुस्टारजों ट्राक मोखांजों बेदर सावनो गालांसै अब्लालाय हायनाखौ गाबोन लोगो मोनसिगोन खोथाया गोदनासिम सफैबाय आं सहायनो हाला खोनासं बयबो गाबोन जों हाथफ्लाखौ हाथफ्ला खालामनो थांगासिनो मा मा बुस्थु दं रेडि दोनखादो रेडि ना बयबो Yes boss. Yes boss. जों गाबोन फुङावनो बिसोरखौ गाग्लोबहैगोन बिसोरनि सासेबो मानसिया बारग'नो मोना सासेबो बारग'नो मोननाय नङा Yes boss. Yes boss. এইবারে मा बारग'बावनो हाथफ्ला बोरो प्रडिउसारफ्रा डाइरेक्टरफ्रा बोरो माथो दाबो शुटिंआनो जायाखै 10 बोसोरसो लासिगोन नामा नोंसिनि शुटिंआ मानो 10 बोसोर लानांगौ जाखो गेजेर नांखाबायना शुटिंआनो दे थाब थाब फोजोबदो जोंहा मोनसे बिराद गिदिर प्रजेक्ट अफार फैनानै दंफैयो लागासिनोखा मेडाम दे माबाफोर जाग्रा मेनेज खालामदो ओंखाम उखैनाया जाथारला बोरो हायनायालाय मेकआप लानो नागिरदोंमोन मेडाम ओइ लोगो हायना एक्ट्रेसनि शुटिं जादोंनो थ' जाहा थाब नायनि नै नों बेयावसो दङ नोंखौ मेकआप खालामनो एक्ट्रेसआ नेगासिनो थांगौ जोंनि गामियावसो मोनबाय शुटिं खालामनो आंहासो उसुबिदा मोनलायलांबाय फैद' मालिकआ लेंहरबाय गामिनि मानसि नुबा जारला जागोनलै निशा बे इन्डास्ट्रियाव सोलिनो थाखाय डिसिप्लिन नांगौ बेयाव जों पिकनिक जानो फैयाखै सरि मेडाम माथो दाबो मेकआपखौनो फुनजेनाखै नोंलाय सोरथो जाखो मा नुबालाय बोरैथो बे सोलाबैखाय आंखौ थिनहरदों
सोर सोरखौ गोदान मानसि लाबोबाय थायोथाय बे प्रडिउसाराबो दा भुट बायदिल' देलायना होथोंसै मा नाफादि गेसाव बिराद टर्चार खालामदोंमोनानो आंखौ नै जानो खिया आइदै मोजां मोनदोंना Aiday! Huh? I'm so sorry. Sorry. लोगो हनै माथो बेथ' आदा जांगिलासो नंगौथ' आरो थ' लोगो आइनो खोन्थाहैनो खै माम्बार एसे थाब खालाम मेकआपमेन आयै आदैया हिन्जाव जानानै बैयाव हायना एक्ट्रेसखौ मेकआप होगासिनो दं मा नों बुंनाय खोथाया सैथोमोन नामा मा जादों बे जावलिया गथ'आ बिहामजो लानो थांनाय गावसो हिन्जाव जानानै फैसिगोन नामा बियो नै हायना मोनसे खोथा जोंना एक्टरा दानो सफैनाय नंला नों दसे रेस्ट लाथ'दो ओमफ्राय नैबे स्क्रिप्टखौ मुखास्थ' लाबानो जाबाय जागोन दे थाथ' दे निशा थ'ना जोंहा सानैजों गामियाव बेरायहैनि आं लाजियोहाय मालायनि गामियाव बेरायनो माखौ लाजिनो फै आं थाङालै आं थाङा मा सिगोरा नोंनि आखाया हौवा बायदि मस्लायानो थोनाय नंलालै बुस्टार लायबावदो नाजों अमाजों दाबो सौफैया माथो बेखौनो सानदोंमोनलै आं थाब मोखां नों हारसिं संथ'नो हागोन ना बेफोरलाय आंनि दै लोंनायनि समानसोलै बुस्टार अमा बेदराबो गोदाखांबाय खोमादांलै लायनोसै दे आं दे होमबा थाथ' आं लायनानै फैखानोसै माथो खिनोसो ओंखारबाय आंलाय खिना लाखागोराबो जानाय नंला खोमालै सानैया हरै माखासे ओरै हाथ'फोर बेथा बबाव गबाव नोंलाय दिनै हाथ'फ्लाखौ हाथ'फ्ला खालामजोबनांगौ सोलाखे होफैनांगौलै बस बस माथो रावबो गैया मा बहा खारु होबेलाय थाव हरै
मासि गोथाव मोदोमखोब्रा बस माथो दाउ बेदरसो सेंग्राफोर थिखोजाब मासि समायना ना बे गामिया बोरो बे फाफि गथ'आ बहा हिनजाव जानानै मेकआप खालामबाय थादों बियो नै थांगौ नोमाया ओइ मा जाखो मा खारखो बहा बोरो बे माथा फाग्लाया सोरखौ नागिरदों नों मादै आंनि फिसाला जांगिलाया माथो नोंखौ हिनजाव जानानै मेकआप खालामफैदोंनो लासिं सिंनो आयै आदाखौ आं दासो बिदि खालामनाय नुदों नंगौ जांगिला मेकअप मेन हगार होनदोंना हगारलै हगारलै ओइ बस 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 ओइ बस नै हायना एक्ट्रेस खालामबाय आं बस मा जाखोब्रा आया आरो नोंसोर सानैयालाय बेदर संनांगौआ मानि पानिशमेन्ट होजालायखो ओइ माथो बसआ जौ लोंनानै फेनानै थेन्थ'नानैसो दं र' बेखौ फोजानां पुलिस नङालै बस आंसो बुथे नै हायना एक्ट्रेसखौ लाबोबाय आं जि मेजराव बिबार नों बिबार मानो बारो वेलकाम मिस हायना वेलकाम आं हाथफ्ला गुन्दा निउस बाथरियाव खोनाबाय जानो हागौ आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों आंखौ मानो किडनेप खालामनानै लाबोदों नोंसोरो आरो मा नांगौ नोंसोरनोलाय डन्ट वारि मिस हायना जों आरो उन्दुलायबाय बे फोजानोलां बेखौ खामान्द' नङा बोरै जाखो आंसो बुथे माने एथ' थेन्थ'लायनाय लोंखो नोंलाय औलै बुथे आं जोबोद फेबाय आइया माथो हायना एक्ट्रेससो हाय ए माइनर सना नों जारौ बयनिबो जारौ ओइ खुलुमबाय मेदाम सरि दे आं फेबाय सरि मेडाम जोंना बसआ जौ लोंबाथाय थाल गैया जायो दा फेगाबा मोजां रायलायसिगोन बियो ओइ सेलाफोर मेडामखौ आलासि दोनग्रा रुमाव लांदो थां ओइ ओइ बस बोरै जाखो ओइ बस Little star, you are drinking berry beer. हामबाय दे नाफाथि हामबाय दालाय पुलिसफोर दंफैखायोना फिसा ओइ दादुरा
लिरबायना स्टेटमेन्टआ औ लिरबाय सार थ' दादुरा थांसै होमबालाय मेडाम खबर मोनबा नोंनोबो उनाव खोन्थाहरसै जों दा थांथ'नोसै सार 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 मामि मा बागदाव होनायल'ब्रा जेरावबो सार केसनि सोमोन्दै माबा आपडेट दं नामा नै बिमानाव सोंनानै लादो जों बेस्थ'थ' आंनि असे फिसा बायदि अनबोबा आं आयै सना फिथरा सोर खावना लांखो नोंनो गाव थांगोन बियो जाय बे खामानिखौ मावदों बियो मेडाम जों मोनथिनायाव नों माथो हायना एक्ट्रेसनि बिमा गदायसोनो आं हायनानि बिमा गदायबालाय मा जादों आंनि बोराय बेराम जानायनिफ्रायनो आं आंनि फिसाखौ खांबोदों सना फिथर बायदि आलो आलो फेदेरबोदों एक्ट्रेस खालामबोदों आयै फिसा आया हामबाय दे नाफाथि हामबाय दे मोनखागोन ना र' हायना हायना दे नाफाथि सिन्था खालामनाङा दे मोनगोन दे जों थांसै थादो थांखोना थांदिया बेखौनो आंहासो नाङा फाङा एक्टिं खालामला बायनांबाय गरमफ्राव सोर खर' गाज्रिजोंबा खारफा लांखो फाग्लि दावज्रो माबा आसोल समायथ' नोंखौ हिन्जाव जानो रंजानायसो मोनदों नोंहा खोनासं हायनाखौ सोरबा किडनेप खालामबाय आरो मानसिफ्रा आंखौसो सानगासिनो किडनेप हा बोरै जाखो आया बिदि जाबाय दाना बेखौ मा खालामबावनांगौ सेस दानाबा नोंसोरो आं खोनाजोब्बायथ' हायनाखौ किडनेप खालामग्राया नोंसोरनो ना मेडाम आइ मिन सार गोरोन्थि जाबाय सयथिबो आं हायनाखौ किडनेप खालामाखै आं हायनाखौ जोबोद गोसोसो थोयो आंखौ हगारदोसो नङाब्ला नोंसोर साथामबो न' गोजाननि दालिसो मोनजासिगोन बावला बिदि दा बुंरा मानब दाना मा खालामबावनो मा खालामबावनोसो होनदों एग्रांबाव साहस गैया एदावबाव आं माने हायनानि जोबोद गिदिर फ्रेन्ड आरो आं नोंखौ सानसेनि थाखायल' किडनेप खालामनो नागिरदोंमोन दानाबा हायनाखौ सोर किडनेप खालामखो आं जेबोखौनो मिथिया प्लिज निमाहा होदो आयौ हगारमेवो बिदिसो जादों होनबा घटनाया आंखौबोथ' न'नि मानसिफ्रा नागिरबाय जानांगौ गलाथ' नोंसोर साथामबो सार अनदो जौ लोंनानै जाफ्लांबाय बेखौ गावनि अनजालिजों लोगो हमहोनो थाखायसो बिदि जाफ्लांबाय आच्छा बेफोरखौ दोनथ' आंखौ खर' दान्दाजों सोर होआमोन बे नै बेनो नोंसो बेनो जाबाय सोर थादो जौसेबार जलाय सिखालाय खालाम अब्लासो आं नोंसोरखौ पुलिसनो खिथानाय नङा 10 बार सोबा जाया होमबा 100 बार खालाम जाम्बालै बेबो सासे रेडि दा 1 2 ओइ मोजां खालाम 3 4 5 6 ओइ मोजां खालाम 7 8 9 10 दाना मा खालामबावनो जाखो जाथायाथ' आलदासो मावलाबायलै बिमाबो साखनद्रासो हाबबाय नामाब्रा जों गामियाव नोंसोर किडनेप खालामाखैबालाय सोरथो जानांगौ बेनोथ' आं आइ आरो आगै जुगामिखौ नुगोन साननानै दसे थाखुमादोंसोमोन बेनि उनाव हायनाखौ नुवासैनो आङो गोसोथोनायफोरसो गैयाथ' दोनखारलाङाखैथ' सोरजोंबा गैया बेना गोसोथोनाय गैया बिनि सुथुरा बिनि बिमा गदायासो सैथारा मानोबा अननोसो ओंखारलायलाङो आं मानसिखौनो
एथ' खस्थ' खालामनानै एलबाम फिल्म बैसागु प्रग्राम आरो बायदि बायदि खामायनानै फैसा खामायो दा बिमायासो लाजोबो आरो न'आवबो रुवाथि बायदिसो बाहायजाबावो आयै लोखि सना बिदिसो जाना दं आंनि सनानि जिउआ आं मिन्थिथारामोन हाबानि उनाव आंनि सनाखौ दाउदै बायदि दोनथारगोन आं दाउदै बायदि दोननो गेब्रुनानै मामलेसो जालांबाय आरो नोंहा हाबा लानायसो सिमां नुबावदों हाब एफा सैया खालामबाय आरो बे बिमा गदाया माथो निउसावलाय हब्रा बिखा बुयै बुयै गारामा जिलायलायनाय गाबख्राबाय थानायसो खोनादों हलियामखौनो खमायनांदोंसो आङो हायनाखौ आं जेरैखि जाया लायगोन खुनु खोथा गैया जांगिला ओइ जांगिला बोरो नोङो जावलिया गथ' अबाव दङ नोङो पापि नै थांगौ नोमाया थैदो दानाबा बोरो बे माथा फाग्ला गथ'आ सोरखौ नागिरदों मादै सोरखौ नागिरदोंसो होनबावदों नोङो नै आंजों बोरमा हा हारायावनो हनै आयै हनै आदाया ओंखारबो गोख्रै दिनै बे नोमा समबारिया नोंनि बिखुंखौ गोजा खालामगोन ओंखारबा आयै नों बाव मा लांफैदों आयै मा लांफैदोंसो होनबावदों नोङो नै आंजों आयै नों मा जाखो मानसिफोरनि सिगाङाव गावनि नायल' जालै फिसाखौ बेबायदि बुयो नायल' जाल' हो मुगै सुगै माथो नोङो हिनजाव जानानै मेकआप फुनग्रा जादोंनो मा आखल बेलाय लासिं सिंनो बिहामजो लायनो नागिरनाया बिदिसो नोङो लासिं सिं आं नङालै आयै नों सोरखौबा आंखौ सानबायदां नोंहासो होनबावदों नोङो गामिनि मानसिफ्रानो खोन्थागासिनो लासिं सिं थगायनो जायगा मोनाखै नोङो जाबाय आयै आं हमजाबाय बाथ्राया नंगौ आयै नाथाय आं बेफोरखौ हायनाखौ मोननो थाखायसो खालामदों हिनजाव जानानै नोंसोर गासिबो जलाय सिखारलाय खालाम नोंहालाय सोरथो जालायखो आं आलासिसो मादै माखौथो नायबाय थागोन नोंसोरलाय गोख्रै आयै नों मानो गाबखो आयै आंखौ निमाहा हो आयै आं नोंखौ सोगाबनो गोसो गैयामोन आयै फिसा बेफोर सिमांखौ दानुसै गोख्रै जुलि लादो मावजि फारानि सुनिलानि फिसाजोखौनो लायनानै होफैनोसै आं मावनाय दांनायावबो साखाफाराथारनो गथ'आ मावजि फारानि सुनिलानि फिसाजो जानाय नङालै माथो दाबो देरना बिसिनायाव हासुयैनो बेनाबाथाय र' आयै आंबो यो फैदो जिरायदो खुलुमबाय वेलकाम नमस्ते मिस हायना यो आंखौथ' सिनायखायो खोमा आंनि मुङा बस डाइरेक्ट पइन्टआव फैदो ओइ बुथे ओरै फैनायसै नों मा बस माने गासैनिबो सिखौ एक्ट्रेसनि सिगाङाव सुनायनि पानिशमेन्ट लुगैदोंना नों बुथे माने बिराद अभार स्मार्ट देखायगासिनो दंना नोङो सरि बस आं टाइम नस्ट जागोन खोमा साननानैसो फुङावनो नोंनि बादै गासिबो खोन्थाजोबखाबाय सिरियैनो जोंनो कफिनि बेबस्था खालामना होफै नों मिथिखायोना आं रागा जोंब्ला माबायदि जायो मिथियो बस गावनि नैबे पार्सनेल आखाइजोंनो नोंनो आरो एक्ट्रेसनो गोथाव कफि फुदुंना लाबोनोसां Get out! Hurry up! Sorry miss हायना जों एसे सेक्रेट रायलायदोंमोन आंखौ मानो किडनेप खालामदों आरो मा नांगौ नोंसोरनो नट किडनेप माने सारप्राइजसो थारमाने आं नोंनि जोबोद गिदिर फेन नोंनि गासिबो एलबामफोरखौ नायजोबो आं आरो लाइकबो खालामो आं दा आं नोंखौ पार्सनेल लोगो हमनो थाखायसो जोबोद गोसो दंमोन आङो बेखायनो बिदिजों जायो आंखौ न'आवबो लोगो हमफैनो हायोमोन ना नोंसोरो You see, madam, जोंनि जिउआ हाजो थिखिनियाव गसंनाय बायदिसो एसे लरायबाय माने जेक एन्ड जिल
Went up the hill. Soजागोन. दा आंखौ मा खालामनो सानदों? आंखौ अननानै हगारदो। आंनि आफाया बिराद सिरियास कन्डिशननि पेशेन्ट। Okay. हगारगोन नाथाय मोनसे कन्डिशनावसो। मा कन्डिशन? कन्डिशनानो जाहैबाय जोंना बसआ नोंजों एलबाम नङाबा शर्ट भिडिअ गानोनो एक्टरखौ गाव जागोन एक्ट्रेसआ नों ओमफ्राय मानो मिनिखो नों आरो एलबामनि एक्टर बस हासि तो पासि खामानिया जासिगोन आम सरि आं हानाय नङा आंखौ हगारदो आंना ड्रेसफ्राबो लेथ्रा जाजोब्बाय र' मेडाम नोंजों वान सेल्फि प्लिज नै जांगिला हायना निउस भिडिअ नायफैलाय मा नै ब्रेकिं निउज बर'नि मुंदांखा फावखुंग्रि एक्ट्रेस हायनाखौ क्रिमिनेल गें हाथफ्लानि एसिस्टेन्ट बुथेनि गोदान फेसबुक एकाउन्टआव दान्दिसे समनि थाखाय मोनसे सेल्फि हगारना होनाय जादोंमोन होननानै खौरां मोननाय जादों नाथाय बे फेसबुक एकाउन्टखौ दा क्रिमिनेल बुथेया डिलिट खालामफिनबाय नोंथांमोना नायगासिनो बड'लेण्ड स्पीड निउज गोजोन्थों ओमफ्राय जांगिला दा मा सानखो आं आंनि हायना सनाखौ जेरैखि जाया बिसिनि फानजानिफ्राय बख'ना लाना फैगोन माबोरै आन्डारग्राउन्ड मुलुगाव एसे खबर लानांसिगोन खोमा ओइ रथ' सोर नोंलाय आंहा नोंसिनि गें लिडार हाथफ्लाजों खामानि दंमोन मा खामानि जोंथ' रावबो फैगोन होननानै खबर होआखै अके नोंसोर सानैया बसजों थख्लाय जायाबानो जाबाय जिखुनु खोन्थाहाय बमफ्रा रेडिमोन डिलिभार जानाय नंला नोंस्रासो खौसेनि लस बुन्दु मा खालामनो जोंनो बिदि इम्पर्टेन्ट मानसि फैगोनखौ खिथानो बावदों खोमा लेंहरफिनदो नङाबा दानो दायसो जागोन ओइ र' बुन्दु थांथ' नाङा थ' हायना प्लिज जादोना आं जाया होनबायना जायाब्ला उदैयाव गेस जाब्लालाय बोरैथो नोङो शुटिं खालामनो हागोन दुरबल जागोन नोङो जायाब्ला बुजिदोब्रा लुज मसन जागोनबो नोङो जादो नै Yes, सोर जालायखो नों मिस्टार ना लामा आन्दायनानैसो सफैखो बाहाय बस मोनसे टप सिक्रेट लाना फैदोंमोन मा सिक्रेट बस सिक्रेटानो जाहैबाय आं नोंनि जोबोद गिदिर फेन आरो आं नोंखौ जोबोद मोजां मोनो बस थुस बेखौनो जोबोद गिदिर सिक्रेटसो सानदोंमोन आं बस बुंदों नोंखौ नायहरदों सोरखौबा Shut up, rascal! फेसबुक खुलिगोन फट' आपल'ड होगोन सिरि हान्थु खरायनानै था नों मा मुंमोनलाय नोंना ओमफ्राय आंखौ जांगिला बुङो बस माबाफोर खामानि दंबा बुं आं नोंनि जेखि जाया खामानिखौनो मावनो राजि आंनि फिसाला जांगिलाया माथो नोंखौ हिन्जाव जानानै मेकआप खालामफैदोंनो लासिंसिंनो अब्लालाय दिनैनिफ्राय आंनि खिथु सुग्रा जादों आंनिबो बस आंनिबो र' नोंखौ अयनाय जाद्रायबाय नामा सार आंहा गावखौ इसिबां सनमान होबाय गावहा आंखौ बिदिसो बुंबाय जकिंसो जकिं मैयानिफ्रायनो जोंना एक्ट्रेसआ ओंखामखौनो जायाखै जों जानो थिनब्लाबो ओंखामखौनो जाया नों बेखौ ओंखाम जानो थाखाय राजि खालामना होलाय आरो आंजों ससेब्लाबो शर्ट फिल्म गानो थाखाय खावलायलाय अब्लासो आं मानिगोन नोंदि आंनि बेस्ट फेन होननानै
Sure, sir. खामानिया साक्सेस जायोबा नों आंनो मा होगोन? आं नोंनो 1 लाख रां थाखा होगोन। ओमफ्राय हायनानो 2 लाख रां थाखा होगोन आं। बारा जाबायलै बस फैसा जासिनाया। बुथे, come here. Yes, boss. ओइ, जाहोदो। बस मा स्ल' मोशन जाबाय थाखो? स्ल' मोशनखौ बाद हो। हायना एक्ट्रेसनि थाखाय माखासे मोजां ड्रेस मेनेज खालामना फैले। स्पिड मोशनै ड्रेसा थाब सफैयाब्ला मिथिखासिगौ ना नों आंखौ। ड्रेसा स्पिड मोशनाव सफैयाबा मिथिखाबाय दा? मानसिया साला बार जाथारबायलै बियो। बोरै जाबावनांगौ जाखोब्रा थेंगोना सार? जोंना एक्ट्रेसानो किडनेपसो जाबाय। औलै सार, फिल्म रिलिज होनायनि बोथोरा खाथि सफैगासिनो। फिल्मानो आद्रासो जाबाय। खर' सानायानो जालालै सार। दा जोंहासो पुलिसजों सोंजालाय, पाब्लिकजों बुंजालाय। आरो बे नाफाथियाथ' सामफ्रामबो सानहर बखि हरबाय थानायानो जोबला। बेवहायलाय जोंनि मा दाय? जोंथ' बिदि जागोन होननानै सानाखैमोन ना। नों साहाया आगोलावनो होनखादोंमोन आं फिल्म लाइनखौ गारदो होननानै। मा मुलाम्फा जाखो दाना? फैसाखौ लस जासिगोन बायदिसो नुहुरखाबाय आं। एग्रिमेन्ट गैया मा गैया, न'खरखौ हेरेसमेन्ट होनायल' बेनाबाथाय। बिदि नङालै बाजै, दा सोरथो मिथिनो बिदि जागोन होननानै? हाबाब बिमा, गावबा गाव कालचारखौ जों फोथांनानै लाखियाब्ला सोरथो लाखिबावगोन? ना गुबुन हारिनो हगारहरनोसै नामा? कालचारा नैबे उदैखौ फोथांना लाखिया। आरो फैसाया दंफाङाव ओरैनो रज'आ। बेफोरबायदि जानला मोनला गारलाबायनो मा गुन्दै दंसै? नाना रोखोमनि बदनाम, दावराव दावसिल'। आं थांसै खोमालै सार। नोंना हिन्जावा माथो दिनै माथा गरम जाथारदों। थांथ'आ र'। बे राखावसिनि खोथाबाथाय बिदिनो। गावनि बोरायखौ फंनैसो बुंनो मोनाबानो ओंखामानो खहाबा बेहा। ओइ सार, नोंना लाभ मेरिज ना एरेन्ज मेरिज होन्दोंमोनलाय? लाभ मेरिज, एरेन्ज मेरिज गासिबो हाबानि उनाव एखे जोबसैलै सार। आयना बायदिसो। नै सार, लोंदो साया। थेंक इउ भेरि माच हायना आरो जांगिला, आंनि बे मोनसे सिमांखौ जाफुंहोनायनि थाखाय। ससेब्लाबो भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जाबाय। दा आंखौ केरेन्डाया जोबोद मेगन सासिगोन। बस थाब थिनहरदो, जोंहा भिडिअखौ हरनांगोन ना। दे होमबालाय बस, आं हायना एक्ट्रेसखौ दोनना फैग्रोनोसै। आं नङाबा दोनलांजायानो। बाय गाइस। नै फैबाय। ए फैबाय। औ फैबाय। हायना, आं दिनै इसोरखौ खौटि खौटि खुलुमो। दिनै नों मोजाङै मोजां सफैनायनि थाखाय। आं सिन्थाजोंनो जानाय लोंनाय गासिबो उन्दुनायखौनो थिक गैलामोन। आदै, नोंसिनि अननायावनोथ' आं दिनैसिम थांनानै दङ। नोंसिनि अनगा सोर दंबावो आंहा बिफानि अनगा? आंना गोसोआ दासो थाजिम मोनफिनबाय नोंखौ नुनानै। गिबायसोमोन आङो, गोसोआनो उसु खुथु जाजोब्बायसोमोन आंना। नोंखौ सानै सानैनो थेंक गड नों मोजाङै मोजां सफैफिनबाय। आंबो नोंसोरखौ लोगो मोनफिनना जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो आंखौ बे खैफोदनि समाव बासायगिरि जांगिलानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय।
थेंक इउ जांगिला आंबो नोंनि जोबोद गिदिर फेन जाबाय दे होमबालाय हायना थां दिनै नोंना आफाया जोबोद नायनो गोसो जानानै दं खोमा आरो साननैसोनि उनाव शुटिंखौबो फोजोबनायनि फाइनाल खोथा रायलायनोसै अके थेंगोन ना सार हायनाखौ न'सिम दोनलांसै औ सार नंगौ हायना थ' गारि गाखोदो फै सार हायना गारियाव गाखोहैदो ओइ मा जाखो थुदो थांलायनोसै ओमफ्राय शुटिंखौ मालानिफ्राय लानो सानदोंमोन अन्थाइ बिखा नोंथां चिल नाफाथि चिल आंहा जेबो हाखु दाखु गैया फैसा थानायावलाय मानि टेनसन आंखौ लोगो मोननाय माने इसोरखौनो लोगो मोननाय गासिबो जाजोबगोन स' आं डिलखौ फाइनाल जाबाय होननानै सानबाय अफ कोर्स डार्लिं डोन्ट वरी आं थानायाव माखौ खर' सादों सायाखै स' चिल ड्रिंक्स लानो नो थेंक्स ओइ Advance 2 lakh for the beautiful lady. एग्रिमेन्टआव नों हायनानि सिगनेचारखौ माबोरै लाबोयो बे नोंनि खोथासै डोन्ट वरी नोंथां खामानिया गासिबो जाजोबगोन आंनि माखासे मोनबावनांगौ फैसाखौल' नों रेडि खालामनानै दोनदो The name is Sonia. I'm hot and sexy. Come on, baby. Give me some sugar daddy. Take it, baby, take it. If you want me, show me the money. Honey, ani munga Sonia. Sugar mama, sugar mama. Ani munga Sonia. Sugar mama, sugar mama. Ani munga Sonia. Sugar mama, sugar mama. Ani munga Sonia. Shake that thing, shake that booty. Come on, wiggle, wiggle, jiggle that booty. Ani munga Sonia. Ani munga Sonia. Honey, ani munga Sonia. Ani munga Sonia. डार्लिं बेयाव मा डिल सोलिगासिनो दङ सोनिया बेबी just chill जों मोनसे फिल्म प्रजेक्टनि खोथासो सावरायदों अ आइ सी डार्लिं एक्टर जानायनि सिमां नुदों नामा एक्ट्रेसआ आंनिख्रुइ बिउटिफुल हट सेक्सिसिनथार नामा chill baby chill of course नोंनिख्रुइ hot and sexy नों बायदि रावबो गैया by the way this is business just chill अके अन्थाइ बिखा नोंथां आं आवगायनोसै all right Nafati see you soon come on baby let me love you शर्ट मुभि माथो बरिया जाथारदोंलाय यो खेरेन्डायनो हरनोसै आं लागाव खम मेगन सासिगोन बे बस बस नायलाय वाट्सएपआव मा हरदों बस दानिया मा खालामबावनो खेरेन्डाय हाथफ्ला भिडिअखौ नायग्रोदोब्रा ओइ राजं
नायगुरदोब्रा हैद नायगुरदो आरो खोनासं हैद नायगुरदोलै हाथफ्ला बहा थांनो हायना एसेग्राब देलायनानै आं सासे मानसिखौ लोगो हमहैनो दिनै मानोबा नोंखौ आलादा नुदों मा जादों दिनै मानो एथ' समायना नुदों नोंखौलाय जेबो जायाखै आयै हायना नों आंखौ गाज्रि मोनो ना मायो बे नोंनि गोसोनिसो खोथा नाथाय हायना नोंनि फारसे आंहा जेबो इना इनि साननाय गैया हायना आं एसे एनै खामानि थिननायफोरखौ नों गाज्रि दामोन नोंबोथ' सानसे सोरबा हेन्डसाम जोहोलावजों जुलि जागोन संसार जागोन न'खर दागोन आरो आलो गोजोन रायजो जागोन नङा दालाय खामानिखौ रोंखानानै थानाय बायदि जाया नङा होमबा खावलायालाय माथो एथ' जाहाबलायखो दिनैलाय जारुरुनो अ बुजिबाय सोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों सोरखौबा सायख'बाय नामा जोंना एक्ट्रेसआ आयै आं लेट जासिगोन नों मिन्थिनो लुगैनाय गासिबो खोथाफोरखौ आं दाहाय खिन्थाफैनोसै हाबाब खोन्थालायबावा एसे आथुर न' बेखौ लांफा मासे समायना नुदों दिनै दे थांदो हायना रथ'लाय नै नैबेयाव सिगनेसार नांगौ जादों मोनसे एलबामनि कन्ट्रेक्टनि थाखाय आं नोंनो खिन्थानोनो बावदों आयै आं दाहाय फैनानै होफैनोसै नामा आं बिराद लेट जाथारबाय बियो आंखौ नेगासिनो दङ ओइ है लोगो हमनो लुगैनायानो हामथारला खोमा फाग्लिया नै माबार होलांदो दा बेलासियावनो पेमेन्टखौ मोननाय बायदि नों फंबायखौ एसेबो अनला नामा बेनि हस्टेलनि फिस आरो नोम्फानि मुलि बायनांगौ दंना माबारनो होलांग्रोदो दे बेयावबो बेयाव नै बेयाव जाबाय जाबाय फन फैबाय दिनै बोथोरा हयले जोबोद समायना ना ओमफ्राय खैजोन जाखो नोंना एक्सआ हैद बिदि डाइरेक्ट सोङो नामा गैया आंहा बेबायदि जेबो एक्स वाइ जेड नोंहालाय बारा गैया 10 जनसो जाबाय थ' न'आव थांसै नामा मा जाखो जेबो नङा मोनासिगोन सानानो दाबो गेजेरानो नाङाखै मानो मोनानांगौ ए माने गामियाव थाब मोनायो नालाय ओंखायनो थाब थांनांसिगोन गाज्रिसो मोनबाय नामा नों आंनि बुंनायखौ खेलायदोंसो आं सरि आच्छा र' दे एक सेकेन्ड ओइ खेलायदोंसो अट माइस मासे असभ्य लोगो बेलाय दे जिरायदो देलाय नों बुंनायसाय मा खोथा देना आं खोनासंनो लुगैनाय आंनि गोसोखौ सुग्लायहोनो हानाय खोथा बुंनायसाय अ नों जोबोद समायना आरो नों बिराद मोजां एक्टिं खालामनो हायो आं मानियो नोंखौ धुइ हायना
I love you. गोसो गोरबोजों अनगोनानो आंखौ जांगिला जिउनिख्रुइ बांसिन अनगोन आं नोंखौ हायना जाबायलै जाबाय बरिया ओइ हाबा मोनजासिगोन नै नों बेथा हायनानि जांगिला जोंनि हाबा मोनजासिगोन सैमा अरलायनो मोनसिगोन ओइ सिरियै फैना जायगा लाफैबाय आंनि गोरबो मन्दिराव हां लानायाव नोंनि मोदोमनाय अरायबो थायो गोरबोआव नोंजों आंजों रायज्लायनाय बाथ्रा गासैबो ओंथि गोनां नोंखौ गोसोआव आं गावनि गावनि मोनो फाग्लि फाग्लि जेरावबो नोंनिल' खोथा बुंफ्लाङो रायज्लायफ्लाङो बिबारावबो गैया नोंनि बादि मोदोमनाय सुंग्रियो गोसोआ अरायबो नोंनिया खोमोर हायै दागो अननायनि आंनियाव नांनानै थाबाय अरायनि थाखै रायज्लायनो लुबैयो अराय नोंनिल' खोथा माबोरै बुंनो सोरनो खोन्थानो अननायनि बाथ्राखौ जासि गोसोआ हाबनानै थाफैबाय नोंनि अननायनि थिरा आंनि गोरबो बिखाया बावगार हाला नोंनि अननायखौ सिरियै फैना जायगा लाफैबाय आंनि गोरबो मन्दिराव हां लानायाव नोंनि मोदोमनाय अरायबो थायो सरि नोंथां आं नोंसोरनो हायनाखौ हगारनो हानाय नंला आंहा अन्थाइ बिखाजों एग्रिमेन्ट फाइनाल जाखाबाय प्लिज मेडाम जोंखौबो एसे नायदो अनदो बुजिदो आइ एम सरि आंहा नोंसोरजों जेबो एग्रिमेन्ट एबा कन्ट्रेक्ट लिरनाय गैयामोन आरो हायनाया नोंसोरनि शुटिंआव किडनेपबो जाबावदों आं आरो जेबो रिस्क लानो हानाय नङा दा बिदिब्लाथ' जोबोद गिदिर खैफोदाव गोग्लैसिगोन आंहा मेडाम फैसायाथ' गोदोजोबसिगोन आंना आंहा जेबो खालामनो हाला आंहा अन्थाइ बिखाजों एग्रिमेन्ट जाखाबाय आरो हायनायाबो बेयाव सिगनेचार होखाबाय
बे प्रजेक्ट जोबनायनि उनाव नोंसोरो नेनो हायोबा नेदो आरो नेनो हायाबा नोंसोरनि गोसोसै। दे होमबालाय मेडाम थाथ'लायदो जों आवगायदिनि। दे थांदो। सिरियासलि नोंथां आंनाथ' राखावसि हिन्जावा महाभारतसो खालामसिगोन। नोंसोरलाय मा पात्ता मोननोसै जोंहा एबार हाई लेभेलनि प्रजेक्टसो मावगोन। मा जाबावगोन दाना? नों जेबो सिन्था दाखालाम नोंथां, बेनि सोमोन्दै माबा मोनसे सिक्रेट मिथिगौ आं खोनासंनो खोमायारि हट। नंमारगौ नामा? नंगौब्रा। जमनांगोन बेखौ होनबा। औ जमनांगौ थ'। बेनो नोंनि सिनेमा शुटिंआ मा केन्सेल जालायनाय बेलाय? गोदो जोबसिगोन दा थाखा फैसाफोरा? फैसा गारनाय होनालै बिदिखौ इनभेस्ट खालामनायसो होनो बिमा। इनभेस्टमेन्ट? माबायदि इनभेस्टमेन्ट बेलाय? आं सिगाङावनो मा होनामोन? नोंनि बे बर' सावथुन बानायनायनि मोदाया बे न'खरखौ सिलिंखार खालामगोन होननाया जामारबाय दा? दावराव दावसिया? हाबाब बिमा माखौ इसेमा रागा जोंखो नोंलाय? जागोन ना गासिबो खालामजोबगोन आङो, सल्भ खालामजोबगोन आङो। नोंसोर लेब लेब बखिगासिनो दङ। लाजि गैयै बोराय, थाखा फैसाखौ लाङै लाङै शुटिं खालामनो होननानै गासिबो फैसाखौनो नोङो उरायहोजोब्बाय आरो आंखौ रागासो फोजोंफैबावदों। गथ' गथाय फोरोंनायनि खोथा दङ, न'खर सालायनायनि खोथा दङ, बेफोरनि बागै इसेबो सानथारासै नोङो? एसेबो मेलेम गैला नामा नोंहा? न'खरनि फारसे अननाय गैला नामा नोङो? नै आंजों बाराखौबा बिदि दा खालाम। आंनि बिखायाव जुदि हाबनाय खोथाखौ दा बुं नोङो बिमा। आंखौ अपमान आरो लाजि दाफोनांखा। बे खाथि खालानि मानसिफ्रा नुयोब्ला जोंखौ मा साननांगौ जाखो? मा सनमान होगोन जोंखौ? मान सनमान गुलिमार। आलासि जाहैथों खेबबैसो बुङामोन आं शुटिंनि सिगां कन्ट्रेक्ट लेट आरो एग्रिमेन्ट खालाम होननानै? मोनबाय दा कालसार आरो सिनेमा फोथांनायनि फिथाइखौ? मानो दिनै इसेबां बुरजा थाखा फैसा गारनानै शुटिं खालामनाया मानो थाबथानांगौ जाखो? बेफोर गासैबो रायलायनायनि गेजेरजों समाधान जाजोबोलै बिमा। नों आंनि खोथाखौल' खोनासंग्रो आरो बुजि। मा बुजिबावनांगौ दंबावो? ना एक्ट्रेसफोरजों थाबासो गावखौनो सेंग्रा बायदि मोनो नामा? ना एक्ट्रेसफोरजों थाबाल' गोसोखौ थाजिम मोनो नामा? देखायनो जायगा मोनाखै? मोसौ बोराया गांसो गोरलैसो नागिरदों खोमा। बिमा सालायखौ हमदानानै बुं राखावसि हारामजादि। सैथोखौ बुंनायाव देहायाव नांदों, बुजिनो बाखि गैला गबदा बोराय। गावजों गावबा मोसा, गुबुनजोंबा दाउसा। थु नों बायदि हौवाया गांसो गोरलै नागिरग्रा। Hello, Haina. You are looking beautiful. आंनि मुङा अन्थाइ, अन्थाइ बिखा। ओइ खोनासंलाय मिमि, बेनो नामा हायना एक्ट्रेसआ? औ। माथो सासेखौनो नुवासै आंलाय? जोंनि देलायनायजोंनो हाया माथो। गावलिया मानसिखौ जेसेबांखि जेन्टेल देलाया मानो गावलिया गावलियानोखा, नङा होमबा मिमि? बेनो दानि गोदान प्रजेक्टनि प्रडिउसार आरो एक्टरा। नों जोबोद लाकि हायना। बिराद गिदिर प्रजेक्टआव नोङो फिल्म गानो मोनसिगोन आरो मालयेशिया आरो मालदिभ्सआव शुटिं लाहैगोननो। उफ नाफाथि, just chill, relax. बेफोरलाय जाबाय थाखागोन। आं थानायावलाय मानि सिन्था? फैसा गार, मजा ला,
नङा होमब्ला स' हायना डु यु ड्रिंक नो इन्टारेस्टिं मोगथाङावसो माथो साबसिन नुयो नोंखौ बे फिल्मनि एडिट सेडिटआ हाया माथो नोंनि अरिजिनेल लुक्सजों डार्लिं अन्थाइ माखौ रायलायबाय थाखो थुदो एसे मोसानोसै एसे रंजाहैनोसै सनिया मिड एक्ट्रेस हायना जोंनि गोदान फिल्म प्रजेक्टनि एक्ट्रेसआ बेनो अ आइ सी डन्ट माइन्ड हायना आंथ' बर' फिल्म एलबाम सेलबामखौनो नायनायानो जाया आं बर' फिल्मखौनो जा बरिं मोनो आरो बर' आर्टिस्टफ्राथ' स्टाइलिशानो नंखाया एनिवेज नाइस टु मिट इउ सनिया मेगना गाज्रि जाबाय नामा नोंनिया लुक एट हार शी इज गॉर्जियस शी इज परफेक्ट फॉर माय फिल्म एक्ट्रेस हायना एक्टर अन्थाइ बिखा कमिंग सून सुपर हिट वाव कम ऑन हायना लेट्स डांस भिडिअफोरावल' नोंनि मोसानायखौ नुयो एवरीवन क्वाइट कम खोनासं जोंनि गोदान फिल्म प्रजेक्टनि एक्ट्रेस हायनाजों आंजों मोसागोन डाइरेक्टर हेलो एसिस्टेंट हाय मैम नोंसोर नाय माबायदि नुयो मा जाखो हायना माबायदि मानसिनि प्रजेक्टआव सिगनेचार होहोखो नों आयै लोगो मोनजेननायनिफ्रायनो सिथाब सिथाब मोदोम दांलेद दुंलेद आं एसेबो मोजां मोनथारासै गोजौआव सहैनोबा सिमां नुनायजोंल' जाया हायना एसे सेक्रिफाइसबो खालामनांगौ जायो एडजास्टबो खालामनांगौ जायो जिउनि लामाया एथ'ग्राब गोरलै नङा जाम्बा मानसिखौबो राजा बानायनांगौ जायो एसे सहायदो बिसोरनि लाइफस्टाइला जोबोद हाइ फाइ एसे बुजिदो हायना आं बेफोरखौ नोंनि मोजांनि थाखायसो खालामदों एसे बुजिदो थ' बिसोर गाज्रि मोनगोन जोबोद हाइ फाइ गोजौआव सहैनोबा सिमां नुनायजोंल' जाया हायना एसे सहायदो बहा थांनो आदा मनाराम आं मोनसे खामानियावसो फैदोंलै मनिराम फंबाय ए आदा फिसालाखौ हाबा होला बैसोआनो बारग'लायलांसै दानि गथ'फोर गोदोनि बायदि बहाथो खोथा लाबावनो ओमफ्राय आदा माबाफोर खामानियाव फैदोंमोन नामा बेंकआवसो एसे खामानि दंमोन बेखायनो आङो एसे थांनो नागिरदों दा लाइनावसो थानांलायगोनलाय गोबाव जाब्ला थाथ'लायदो दे आदा फिसाफोर दिनै मा जानो गोसो जासिजोब लोंसिजोब दिनै आंनि बार्थडे यो बार्थडे पार्टी यो ओमफ्राय सार खानाय गोलावफोर गैया नामा बुरबक केरेक्टारलेस साला ओ ये ओइ सेंग्राफोर मै गावदोनो मै सोलाखिया जासिनांगौ जाहैनांगौ जाहैनांगौ औ हाय जम्बा हा तेरे दाई आयौ माथो हाथफ्लासो लागाव Hey, jalan. Kata. Oi, bos! Hey, jumpa!
जांगिला जानानै थांखांनायखौलाय माथो खालामनो सिन्था दा खालाम आं साफा साफा दायनिगिरिखौ हमजोबनानै जेलाव सोगोन आंनि आफाया समबाराव टाउनाव मानो थाङोमोन आं दाबो हमनो हायासै फिसा नोंनि नोमफाया नोंनि हाबानि थाखाय बेंकआव समबाराव फैसा दोनथुमहैयोमोन आं थांथ'नोसै खोमा सार नों जुदि गनायोब्ला हाथफ्ला आरो खेरान्दायखौ फानदायनो आंनाव मोनसे आइडिया दं मा आइडिया आइडियाथ' गाज्रि नङा अब्ला बे मिशननि नामखौ गुथाल दोननोसै बस मानसि सफैबाय ये माथो नोंसो हायनाजों गारजानायखायसो जोंजों लोगो जानो फैबाय नामा नोंलाय हाथफ्ला नोंथां आंहा खेरान्दायखौसो खिथेर लानांगौ दं आंनो नोंथांनि हेफाजाब नांगौ बेनिखायनो नोंथांनि ग्रुपआव जइन जानो फैबाय आं वेलकाम टु माय किं मिस्टार जांगिला खेरेन्दायखौ जों ज'नो लोगो नांनानै गें बें खालामजायो जांगिला नों आंनि गेंआव फैनानै जोबोद मोजां जाबाय एबार खेरेन्दायखौ जोखोनानै जोख्लायनानै गाफुना गाफ्लेबावगोनसो मा मुं बबे जायगानि नोंलाय आं जांगिला खान्थालपारानि मा जानो थाखाय जोंनि गेंआव जइन जानो नागिरदों नोंलाय हाथफ्लाया आंनि गोबां गिदिर खहा खालामबाय आंनो नोंथांनि हेफाजाब नांगौ बेजों खिथेर लानो थाखाय आं नोंथांनि गेंआव जइन जानो फैबाय जांगिला दासान्दि आं बिराद टेनसनाव दं दाख्लैसो हाथफ्ला गेंजोंहाय गावलायनायाव सासे मानसि थैदों बेनि थाखायनो पुलिसफ्रा जोंखौ नागिरगासिनो दं बेनि थाखायनो बै आड्डाखौ गारनानै बेयाव थाफैनांगौ जानानै फैदों आच्छा जांगिला बडियाथ' थिगैनो दङ माब्लाबा नों मानसिखौ हरबाय मानसि बुथारनो आरो हाथफ्लाखौ हाथफ्ला खालामनो थाखाय नैबे आंनि आखाइनि बोलोआनो थोजासे आच्छा खोनादों सोलाखे खोनादों र' नायनि नोंनि बोलोखौ बेसेबां बोलो दं बेयाव सोंनानै देखाय पांच पे थिगानो दङ आरे उदैया साग्लोबजोब्बाय जांगिला वेलकाम टु खेरेन्दाय गें वेलकाम जांगिला मा दाबो फैयाब्रा सार फैगोनलै नोंथां सिन्था खालामनाङा नों दसेल' नेथ' दानो फैगोन बियो मनि सार
Darling, you are looking amazing today. Thank you, darling. ओमफ्राय जों माब्लाथो ज' जाबावनो हागोन बिब्दिनो सोर सोर लोगो हमलायबाय थानोसै गोसोआनो मानिथारलालै Oh my dear old gang. गोसोखौ दान्दिसे बुरखायनानै दोनथ'। जों सानैनि प्लेनआ साक्सेस जानो बारा गोबाव गैलिया। फिथाइखौ थाबैनो मोनजासिगोन। My dear old gang. जोंनि साजायनाय दाथाया जाफुंनो बावला। गोसोआव गैला नामा डार्लिं? बे सिमांखौ हास्थायनो थाखाय जों मा मा खैसार सानाङाखै? दा नों जोबथि लामायावसो लोरबां जाबाय नामा? गोसोआव दङ ना नोङो? जेब्ला आं नोंनि फिसायनिया सिभियार स्पिनेल फ्रेक्चार हेमिप्लेजिया ब्रेन डेमेज निउरोभास्कुलार कन्डिशन भकेल कर्ड पेरालाइसिस डिउ टु हेड एन्ड नेक इन्जुरि जादों थारमाने थाबायनो हानाय नंला बियो माने बिखौ एसे मोजां मानसिया मोजाङै जत्न खालामनांगोन नै नोंफानो मुलि दौनो नागिरदां मुलि दौआ माथो आं नोंनो अन्थाइ बिखाजों आहा फाइनाल डिल जाखाबावबायसो टटेल 30 लाखसनि आरो आंनि जिहुल बोराया हायनानि मुङाव 25 लाख डिप'जिट दोननाया बेबो मेच्युर जानो बावला आरो आं बे हायनानि सिगनेचारखौ थगायनानै लाखुमानानैबाबो बिनि रांनि फैसाखौ आंनि मुङाव खालामनानै लाजोबगोन आरो हायनाखौ अन्थाइ बिखानो फाव फान्दानानै फानहरनोसै आरो बिनि उनाव सोर जिहुल फिसाय आरो सोर हायना एक्ट्रेस आइ डोन्ट केयार सम्पत्तिखौ गासिखौबो फानजोबनानै जोंहा सानैजों बहाबा बिरलांनोसै ना सना बे बाथ्राखौ गोरबोनि बबेबा खोमसि सिं खनायावनो सोखोमानानै ला नङाब्ला खैफोद जागोन डार्लिं नोंखौ गोबानो आंनि गोसोआ जोबोर हांखुर जाथारबाय फै आंनि लोखि सना Oh really? My naughty boy? गांहाबथारबाय नामा? एन्टारेस्ट जाफुनायाव मानसिखौ बिदि बोयोलै केरेक्टार लुज हमजाबासो थुदो मिशन साक्सेसफुल दिनैसो बुजिबाय आं घटनाखौ आयौ नाफाथिनि गोसोआव इसिबां मैला दङ बियो सासे मानसि नङा रायखसि मोदाय जियानो जा नोंथां बे नाफाथिखौ फिदिंनो थाखाय जोंनि आखायाव थालानि साबिया फैखाबाय जोंखौ हालावबो थाङा
मैयावबो थाङा खालामनानै दोन्दोंमोन ना बियो दाना नायदो जोंबो गावखौ माबायदि खालामो खिफिनबो हाया गुजुनबो हाया खालामनानै दोननांगौ बेखौ थ' होद बे जांगिलाया मा दाबो सफैयारा है बे दा फैगोनलै नै आंना नै मा बिलाइ बियो मा बिलाइ नै आंनाबो ayo नै please आंनि मानसिफ्रा बोरै हमजाजोबखोब्रा ओइ जागिला सोलाखे माबोरै हमजाजोबखो बस हाथफ्लाखौ जोंनो दांनोसै खोमालै ना मा बुङो जाङिला बस समखौ ओरैनो हगारजाला नों आंनो माखासे सेंग्राफोरल' हरबावदो आंनो लागायनोसै खामानिखौ आं सहायनो हाला ओइ जांगिला आं नोंनो माखासे सेंग्राफोर हरबावनोसै बिसोर बै टाउनावनो दङ नों लोगो हमहैदोल' बै हाथफ्लाखौ हाथफ्ला खालामजोब What's up, darling? Want a drink? No thanks darling ओमफ्राय एसेबां गरमाव मा स्टिं खालामलायखो गावनि लेभेलखौसो गोलैनाय बायदि मोनबाय आङो Oh, come on, darling. माखौ एफाग्राब इनसिकिउर जादों नों बेफोर ओरैनो टाइम पाससो Just enjoy, baby. बेफोर फैसायालाय आंनि खिनाय बायदिसो बै माखासे गोरिब गुन्द्राफोरनोबो जाहोनांगौ इसोरनि बोर मोनगोन स्क्रिप्टखौ फरायना खोन्थादे जागोन दे सार नोङो स्क्रिप्टखौ फरायबायमोन ना अ स्क्रिप्टआ माबायदिमोनलाय डाइरेक्टर वान ड्रिंक नो सार स्क्रिप्टआथ' जिखुनु जाया एक्टरा एक्ट्रेसनि बिखायाव गोबानानै फाल्तु स्क्रिप्ट बेलाय खुदुमख्रबनाय गोबाख्रबनाय बाबथाबलायनाय रमान्टिक सिनफोरखौ हो आंनो स्क्रिप्टआसो लाय डाइरेक्टर स्क्रिप्टआथ' दुखुनिसोमोन सार मा गाबला गाबसि स्क्रिप्ट लिरलाबाय नोंसोरलाय बरिंनो कम अन चेन्ज द स्क्रिप्ट नो फैसाया ला बाट चेन्ज द ब्लाडि स्क्रिप्ट नाउ गो कम अन बेबी दिस इज बिजनेस खर' गारसो खोमा मानसियानो मोदोम दाङाबानो गोजोना खोमा गुन्दाया मा जालायखो मेडाम सिनफोरखौनो खालि एक्ट्रेसनि सिथाबल' लुगैयो फिल्मनि नामखौनो सिथाब दोनबानो जासै ना गावनो प्रडिउसार गावनो एक्टरखा थांखियानो आलदासो खोमा मालाय थाखा दं नालाय बहा मा खालामनो बहा मा मानो जायो खोमा दे एक्ट्रेसखौ रेडि खालामदो शट लानोसै मेम शुट लानोसै अके जाबाय मेकआपआ जाबाय मेडाम केमेरा रेडि रोल रोलिंग एन्ड एक्सन
Baby, come on, let me love you. अरे कट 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 मा जाखो? सार्सिना बेबायदि नङामोनथ' सेट सिनसोमोन। माबायदिथो? आंथ' नोंखौ सोलायनो होदोंमोन ना स्क्रिप्टखौ। Bloody nonsense. दे लाफिनदो सार। रल Rolling. एन्ड एक्सन। Baby, I love you. एसेबो लाजिनाय गैया नोंहा बैताला जौ लोंना शुट खालामनो फैदों आं बेफोरखौ मोजां मोनासै डाइरेक्टर हायना र हायना डार्लिं डार्लिं नोंलाय बेयाव मानो फैदों? Go home. मोनजा रोङैनि फिसाफोरासो एसेबां लेभेल दालाय बहा बारगाव बावनो नों हायना कन्ट्रेक्ट एन्ड एग्रिमेन्ट का कामाल देखो लामानि सैमा खालामनासो गारगोन आं नोंखौ बस ओइ बस मा जाखो? खोनानो मोन्दों केरेन्डाइ ग्रुपनि मानसिफ्रा बिजनीनि माइरं गुदामाव ड्राग्स डिलिं खालामनो फैनो नागिरदों होख्लायनोसै नामा? ओइ रल नाम्बार 1, 2, 3 ओरै फै नोंसोर बेजों थांफालाय गोख्रै थां ओइ अल द बेस्ट केरेन्डाइ ग्रुपखौ हख्लायजोबसिगोन गोनदां ओइ बस बेयाव थानो बाथारबायलै जोंनि अरिजिनेल आड्डायाव थांफिननोसै थ' थोद जाम्बा स्टेशन इज भेरि क्रिटिकेल पुलिसफ्राबो नेगिरनाया बांनायनिफ्राय बांसिनदों फारसेथिं केरेन्डाया जोंनि सायाव खिथेर लानो नागिरनाया बारानिफ्राय बारासो जादों बेनिखायनो जों आन्डारग्राउन्ड जानानै थाथ'नांगौ जांगिलाया जेला सिचुएशनखौ कुल थान्दा खालामगोन बेनि उनाव जोङो गावनि आड्डायाव टयें थांफिनगोन ओइ जों बाइकजों बेबायदि थांनो हानाय नङा सिलाय लानानै जों बाइकखौ बावनो गालांसै बै गारिखौ रायलायखाबाय आं थु दिनै माइरं गुदामाव केरेन्डाइ ग्रुपखौ गावख्रुजोबनांगौ मिथिबाय बरिया नोंथां बरिया र' आंहा मोनसे खामानि दंबावो मा खामानि फाग्लालै नों मानसिया बोरै जाखो खाफाला मा दोलाना फैजोबखो मानसि गावनो थांनाया बोरै जाखो साथामा बोरै आथामा बस बेया जों साथाम थांफानाया गैला लांजोब्बाय आरो आंबो खुनुरुखुमसो बारग'बोबाय नाथाय आंबो बिसोरखौ ओरैनो नागाराखै गासिखौबो गावथारबोजोब्बाय बेफोरसो ओइ बस एबार जोंबो बिसोरखौ सासेबो नागारा बे केरेन्डाइनि ग्रुपआ बारा जाथारबाय माखासे सेंग्रा बुथुम देरबावनांसिगोन जांगिला नों एसे रेस्ट लाहैग्रोदो इयाव खालामनानै गावजोबनांगौ आंखौ सिनायाखै बिसोरो
मानसिफ्रा दङ साथाम थ' ओइ पुलिस फैगौ खारदो हो माबार गारियाव हो गाखो बोरै जाजोबखो आंनि मानसिफ्रा बोरै थैलाजोबखो बोरै हमजाजोबखो बेयाव बारा गोबाव थाजानाय नंला खेम सिफायजोबदों टाउननि सेंग्राफोरखौ एलार्ट खालामहरजोबदों ओइबार हेरेन्डाइनि केम्पखौ एटेक खालामलांसिगोन माखौ सिन्था खालामबाय थाखो सनिया आं अन्थाइ बिखा आरो हायनानि खोथा सानगासिनो आइसि आंबो नटिस खालामगासिनो दामानि हायनाखौ जोबोद इम्परटेन्ट होगासिनो अन्थाइ बिखाया आइ न बियो आंखौ जोबोद रागा फोजोंगासिनो दङ नोंगौ अन्थाइ बिखाया नोंखौ बिराद इगनर खालामगासिनो दामानि सनिया आंनि फन हरनायफोरखौबो रेसपन्स होथारला दामानि बे सासे थार्ड क्लास एक्ट्रेसनि थाखायनो आंखौ इगनर खालामगासिनो ना बियो व्हाट दा सेम आइ थिंक बियो हायनाखौसो मोजां मोनमारबाय खोमा लोगो आइ एम 100% सियर दाखालिबो क्लाबाव जाबायदि सिथाब मोसादों आरो शुटिंआवबो जाबायदि सिथाब थादों नों आन्दाज मोनखादों दा सनियाया एथबां सिप नङा सोरजोंबा बिदि फिदिंजानो आंनि रिलेशनशिपआ एथबां दाम खमि नङा अन्थाइ बिखाखौ नों थाबनो हायनानिफ्राय गोजान खालामाब्ला नोंनि रिलेशनशिपआ डेन्जाराव दं सनिया फैसायै फैसा बबेनि पुलिसफोर फैलाबायखो सोलाखे दासो मोनजासिगोन नों न' गोजाननि दालिखौ सोलाखे दाना अबाव गबावनो नों सोलाखे गिनाङा आं दं दानिया बबाव नोंसोर पुलिसफोर नों मा सानामोन सोलाखे अब तेरा क्या होगा बेथाया थगायबायसो माथो मानो बिदि थगायखो नों जों नोंनि मा खहा खालामदोंमोन बे बाथ्राखौ नों जेल खानायाव थांनो सानदो सोलाखे बेखौ बेयाव दोन सार लासै बुब्रा गोख्रै नोंल'सो खेरेन्दाय बहा बारग'नो नोंलाय एसेबो लाजिनाय गैया नोंहा बैताला जौ लोंना शुट खालामनो फैदों आं बेफोरखौ मोजां मोनासै डाइरेक्टर अन्थाइ मानो एसेबां जौ लोंदों नोङो मा लांनो फैदों नों बेयाव सनिया
Come on, baby. Give me a kiss. Ơi, out! अन्थाइ आं नोंजों मोनसे सिरियास खोथासो रायलायनो फैदों मा खोथालै बाद दोन बेफोरखौ फै सानैजों जौ लोंनि एसे एन्जय खालामनि खोनासंलाय अन्थाइ नों जोंनि रिलेशनशिपखौ सिरियास लानो लायाखै ना नों आंजों गेलेदोंसो रिलेशनशिप What relationship? आंथ' जेबोखौनो मिथिया नोंसो आंजों स्टार्ट खालामदों आंथ' नोंखौ सिरियासखौनो लाखायाखै ओइ सनिया खोनासंलाय हायनाखौ आंजों खालामनानै होलाय आं हायनाखौ जोबोद मोजां मोनोलै नोंनो बेसेबां फैसा नांगौ आं होगोन अ बिदिसो नों केरेक्टारा अब्ला नों सिख्लाफोरनि नायजों गेलेग्रासो आं नोंखौ सासे जेन्टेलमेनसो सानदोंमोन नाथाय नों सासे केरेक्टारलस मानसि नुजाबाय ओइ नों न'आव थांदो आंनि खर'आ बारा थिग गैला आरो थाङाब्ला ओरै फै अन्थाइ आं नोंखौ आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो आं नोंनो आंनि देहा सोलेर गासैखौबो होजोबबाय दा नों हाबा लागोन ना लाया मा फैनायनिफ्रायनो आंनि हिन्जाव थां लेप बखिगासिनो नोंलाय नोंसो आंनि खिथु खारफादों आंनि फैसाजों एन्जय खालामदों दामि बुस्थु बायनानै लादों आरो मा नांबावगौ नोंनो Go home! नैबे सनियाखौ एथ'ग्राब गोरलै दाला नों अन्थाइ बिखा आंना गोसो जायोब्ला नोंखौ फान्दायनो हायो आरो ना जों सानैनि रिलेशनशिपनि प्रुफआनो दङ नायनो दानिया मा खालामनो नों अन्थाइ गोसो जायोब्ला आं नोंखौ बरबाद खालामजोबनो हायो आन्डार IPC सेक्सन 90 375 376 नों आंखौ जुलि खालामगोन होननानै आंजों देहायारि सोमोन्दो लाखिदों होननानै नोंखौ आं केस होनो हायो अन्थाइ नोंनाव फैसानि दम दंबा आंनाव प्रुफनि दम दं प्रुफआ मबाइलावल' गैया अन्थाइ सेफटिनि थाखाय आं दस्रा फाइलावबो दोनखुमानानै दोनदों स' अन्थाइ नों डिसिसन नामा नों आंखौ हाबा लागोन ना लाया दा मेसेज खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय See you, darling. Sonia, darling. मेसेज खालामनो आंखौ ब्लेकमेलिं खालामनो फैदों ब्लाडि ननसेन्स हाबा आरो नोंजों आखु फुतुलासो नोंसोर बायदि सिख्लाफोरा साला फैसानि गलाम ओइ बेखौ गस्ला गुफुर आरो बिबार माला गानहोनानै दुनालि सेराव गारहै आंखौ ब्लेकमेलिं खालामनो फैदों बे अन्थाइ बिखाखौ सिनायाखै दादुरा मा सामफ्रामबो मारदारल'ब्रा बे एरियावलाय औलै सार बे गस्ला गुफुर आरो माला गानहोनायनि खामानियाथ' फाक्का केरेन्डार ग्रुपनि खामानिथार बे दादुरा दानखोमसि गोथैयाथ' नायनो मोजांथारमोनब्रा लाजागौमोन ना लस जाबायलै दादुरा आरो दानखोमसि बे सनियानि केसखौथ' बे दादुरा आरो दानखोमसिया बहाय दाबोखो नोंसा मा जेरावबो बागदावनायल'लाय आंनि आन्दाजाव बे मार्डारखौ केरेन्डार ग्रुपआनो मावथारदों आरो जों इनभेस्टिगेसन खालामगासिनो दं आं 100% पाक्का बेखौ केरेन्डार ग्रुपआनो मावथारदों बस नाय निउसाव मा होदों बिग ब्रेकिं निउज दा पुलिसनि सन्देहआव सनिया बर'खौ केरेन्डारनि गेंआ बुथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों
हेलौ मिस्टार केरेन्डाय मिस्टार हाथफ्ला नोंनि गोसोआ दाबो गोजोनाखैना नों आंनि स्टाइलाव सनियाखौ गथांदों ना सनिया सोर सनिया आंलाय माला बुथारलायखो नों आंखौ फानदायनो नागिरदों ना स्टाइलजों बुथारग्राना नोङो दासो मोनदों मजाया स्टाइलजों बुथारबाव खोनासं देखायबाव स्टाइलजों बुथारबाव नों देखायबाव ओइ देखायबावदो ना देखायबाव आं मोनथियालै दोनदो आंहा दुगैदों दोनदोलै बुरबक हाथफ्ला मिशनाथ' जोंना साक्सेस जानो थांगासिनो दं दा नोंनि नेक्स्ट मुभआ मा हमजानायाथ' फ्राय हमजाजोब्बायानो मानै बसल'सैसो केरेन्डायखौ हमग्रोनोसै बेना बारा मानसि गैखाला हाथफ्लाखौ उनाव हमनोसै अके लेट्स मुभ 1 मिनिट सार अ दे हेलौ हेल' जांगिला नों बहा दङ नै आं डिउटियावनो दं मा आंखौ एसेबो गोसोखांथारला नामा नोङो नों आंखौ मिस खालामला नामा थाबैनो लोगो हमगोन नों जेबो सिन्था खालामनाङा आं जेबो जाया ओमफ्राय खोनासंलाय I love you love you too ओइ दंथा बिसिनि गेंखौ थाबैनो फोजोबसै फंबाय नोंनि आखुसो आंनि जिउआ नों आंखौ ने दे अके बस खालामना फैनि जागोन बस Biggity baggity boo. Kerenday, oi Kerenday, ओंखारबोदो यो hey ओंखारबोदो hey बस खारबाय हनै ओइ दाबो खारबाय दे खारबाय होसोदों ओइ हो Why, Klintan? Why, Klintan? Ato naman tato! Nung chistogaw na! Why, Klintan? Why? मा जाखो जोंना बसा मेंबाय जाला नों होसोदो थांदो थांदो जांगिला नोंथांनि मानसिमोन नों मा जानो थाखाय आंखौ गारनानै हाथफ्लाजों लोगो जाखो मा जाहोननि थाखायसो होनबावदों नोङो नोंसिनि गावलायनायाव आंनि आफाया थैदों दानिया नों बहा बारग'बावनो केरेन्डाय गोमोदों नङासै नों नोंसोरखौ फोजोबनो थाखाय आं मोनसे गेम गेलेदों आरो नोंखौ फोजोबनायनि उनाव आं हाथफ्लाखौ फोजोबगोन नुबाय बस आं नोंखौ सिगाङाव मा होनखायाखैमोन दा नुबाय दा आंखौ फोजोबनो एथ' गोरलै मोनदों नोङो
सालाफ्रा बुलायना थैलायथोंसैलै मा खालामो दाना नोङो हा मा खालामनोसो होनदों आदै आदै दावलालै बनङा आदै जेदिं खालामलै नोङो जांगिलाया दा बास फांबाय बायोब्ला गाबोन नायजासिगोन बे यो थुदो ओइ फाग्ला लासै ओइ Karandai nोंसोर बायदिनि थाखायनो समाजा मुलि जायो आंनि आखाया नोंसिनि माथाय मावामोन Janggila anh khoa không ra là Janggila anh khoa không ra là Janggila Karandai मा खबर थैबायसो नामा थैयाखै थ' जोंनाव आलासि जाहैनोसै दादुरा दोनखोमसै सिखार well done Janggila well done थ' मा केरेन्डाया बे जायगायावनो 5 crore फबनानै दोनखुमानाय दंनो पास ओइ जागारग्राफोर नेगेरदो माबाय थाब नागिरै आंनोथ' खोन्थायाखैनो माथो मा जाखो हाथब्ला बस मा जाखोसो होनदों नोङो नोंनि बे सियाल बायदि साला खालामनायखौ जोंखौ मिथियाखै सानदों नामा दानिया थैनो थाखाय रेडि जादो बुलिया बोरो नों सान्दुङाव फोरान थिननाया लाबोनो बावबाय नोंनि बे दारि दोंनैखौ फुनानै होजोबगोन आं मिथिबाय वाइ खारबाय ओइ माखौ मोखांनायखौ होसोदोलाय Buro! Hả? Portan! Ôi nó! Con xin ơi! Bully ghé giam bà! Ai bà xin tới đây! Hôm ra đứng biết thả! Yo! Janggila nang dana buhay karang umawdo! Buti! Nang purse na ang purse! You pass, boss! Yo! Nay bausyo hugun ang... Ay, Buti! You are second time! Yo! Biggity boo. हाथब्लारे बुथे नोंसोर आंखौ मा सानदों आं बाव नोंसोरजों जाम्बा जानासो फैब्लानो जाम्बा आइ नोंसोर मा मोखां नायदों सौख्रुबना हो उदैयाव सौ लाव नाबियाव यो बस यो
आंखौ फोजोबनो नागिरदोंमोन दालाय बहाय गबावनो जोंहाथ' गुलि गैयामोन बहायथ' मा गोमखो मा गिसि गिसि मोनखो आंनि खिबुखौलाय थै बस ओइ बस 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 ओइ बस कर दो ओइ बस हमनो मोनबायना दा हाथफ्लाखौ ओइ हाथफ्ला ओइ हाथफ्ला थ'दो थांसै आंनि उननि सावगारिखौ सोलायना होजोब्बाय नोङो पाउडार फुनलायलायोमोन आङो गावबाय नालाय गावबाय फेन्दाफ्राव आथिंफ्राव गावमोनब्रा बे उननि सावगारिखौनो नोङो थेर बेथेर खालामजोब्बाय आइदिले खिमाव गुरि हाबना दंनो हाथफ्ला बारग'गोन सानदोंमोन आंनि बिफाखौ गावग्रा नोंसोरो आइदै माबा थाब मोनबायलाय हायोब्ला एरख'ना होदोब्रा दा नोंसोरजों जाले अखाथार नोंसोरो आइदै मा एरख'ना होदो Well done. Hukar hendak. Hukar. Aina, आंनि सना. माबादि मोनदों सना आंखौ सोबानानै हायना बड' फिल्मनि एक्ट्रेस Hukar, आंखौ बेयाव मानो लाबोदों? नों नुवाखै सना दिनै जों सानैनि हानिमुन माने सुहाग रात आंखौ सोबादोंमोन नों सानि अन्थाइ बिखासो आङो अन्थाइ बिखा नों बायदि मानसिजों सुहागरात आंना गोसोनाय दंखायो आरो बिनि मुङा जाहैबाय जांगिला नों बायदि मानसिया बिनि खाथियाव थाननोबो समाया आइना बे मा जिनिस नों मिथिगौ ना बे मोनसे कन्ट्रेक्ट जायखौ नोंजों आंजों लोगो नांनानै खालामनाय जादोंमोन बेवहाय मा लिरनाय दं खोनासं नाम्बार 1 नों आंजों उइलिंलि हाबा जासिगोन नाम्बार 2 आं जेब्ला गोसो जायो अब्लानो नों गावनि सोलेरखौ गोसो गोथारै आंनो गथायगोन नाम्बार 3 बे कन्ट्रेक्टखौ खालामनायनि थाखाय नों आंनिफ्राय 30 लाख रां लानानै साइन होनाय दं नोंनि एन्ड नाम्बार 4 जुदि नों बे कन्ट्रेक्टखौ केन्सेल खालामो नों आंनो ट्रिपल फैसा होनांगोन दानिया नों मा खालामनो हायना काम अन बेबी लेट्स एन्जय थैनो थांगोन अब्लाबो आं नोंजों बे बिसिनायाव उन्दुआ उन्दुआ ओइ लानानै फै हाथियारखौ Apa? हायना दानिया
नों आंजों फैगोन ना फैया नैबे बिसिनायाव नों जुदि फैया नोम्फानि खर'खौ गब्लं होजोबगोन आङो नोंनि नोम्फाया Come on. Hey. Come on. Hey. नोंजों आंजों दें देरे देरे दे. Come on. Come. Come on, baby. Come on, baby. Come. ओइ सोलिनो सेंग्रा मालाय एन्जय खालामनायाव डिस्टार्ब बेनो आंना जांगिलाया अन्थाइ बिखा साबैसे सिख्लानि जिउजों गेले सानदोंलाय नोंखौ दिनै बुसि गुन्दै खालामजोबगोन आं बेटा डायलगसो होबावदों ओइ मानसि बिखौ आंनि आदायाव फैनानै एफाग्राब गोरा नोङो दानियालाय ओइ मानसि बेटाखौ नों आंनिसो नों आंनिल' नाय I go! Hui! बेटाखौ अन्थाइ बिखा ओइ नो हायना प्लिज दिस इज बिजनेस यार नो oh no मा खालामखो अन्थाइ बिखा फै दम दंबा आंनि हिन्जावनि जिउजों गेलेनो नागिरदोंमोन आं गैला सोरखौ नांगौ माथो रावबो गैला
हाय बिखा आंनि हिन्जावखौ जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन आं फैसाजोंल' गासिबो जाजोबा मिथिबाय ओइ जांगिला भाई ब्र नमस्कारलै नों बेसेबां फैसा नांगौ बेखौ लाब्रा नाथाय हायनाखौ खेबसे खुदुमनो लाजि गैयै हगार नोंनो दायनिगिरिया आसल दायनिगिरिया हगार मा जालाबायखो आइदि हायनानि इयुनखौ दंस' खालामनो नागिरना नोङो हगार ओइ रायजोफोर नै गुबै दायनिगिरिखौ हमना लाबोबाय बिसोर दायनिगिरिया हायना नों ओरै फैथ'लाय आं नोंनि नोमा गदायनि मोनसे सिक्रेट खोथा खोन्थानो सेक्रेट मा सेक्रेट नै हायना बेखौ नाय आरो बिनि उनाव सोर जिगुल फिसाय आरो सोर हायना एक्ट्रेस आइ डोन्ट केयार सम्पत्तिखौ गासिखौबो फानजोबनानै जोंहा सानैजों बहाबा बिरलांनोसै ना सना आंखौ निमाहा होदो बिफा आं फैसानि थाखायनो मेगन खानि जाबाय बन्धुफोर आवगायदो वेल डान जांगिला वेल डान ओइ नोंखौ लेडिस पुलिसा लामायाव नेगासिनो दं ओइ सिखाद' सोरांबाय नामा सोरांनो नोंखौ लांनोसो फैदों आं ओइ सार नोंनो बेसे फैसा नांगौ ला हायनाखौ खेबसे लाजिया नोङो जेल जानो थांगासिनो बिदि खोथा बुंनो एसे मिला मिसा खालामलायदोब्रा खेबसेल' आफा बेनो आंनि हिर'आ ओइ नाथुर एबारसो जांगिलानि हाबा मोनजासिगोनब्रा ना हायना एक्ट्रेसखौ मोनमारबाय फाग्लाया औ बाजै हायना होनब्रा बाजै जागोनलै जागोन दे बेफोरलाय गासिबो जाबाय थासिगोन ओमफ्राय जोंहा आद्रा थानाय शुटिंखौ लाफिननांगोनलै ना मा होनो मिस्टार एक्स हाथफ्लायाथ' हमजाबाय दाना मा खालामबावनो र' आं कल खालामनि हेलौ रुमाली गुन्दा नोंथां बिटिसिआवथ' रावबो गें लिडार गैलिया दा नोंथाङा बिटिसिआव फैनानै दखल खालामफैदो आरो जोंजों बिजनेस खालामफैदो अके नोंथां मा बे रुमालीजों गेलेदोंमोन नों बे रुमालीजों ओइ सिख्लाफोर